स्वरूप हाय हेलो भाई क्या कोई है क्या बोला हाजी है स्वरूप ना देखो देखे तो लगता है आप असम से हो तो आपको बंगाली आता है बोला बंगाली नहीं आती मुझे हाजी मैं असम से ही हूँ आप कहाँ से हो बोलो जी कोकराझार बोया गया हाय हाँ हेलो क्या है आप बोलो बोला क्या है बोलो बोला हाय कोकराझार या बोलो कुछ नहीं जी कोकराझार बॉय बोलो बोलो आप ही बोलो स्वरूप असम की लोगों को तो बंगाली आना चाहिए बोला असम की लोग बंगाली ज़्यादा लोगों को बंगाली मतलब लैंग्वेज नहीं आती कोई कोई थोड़ा थोड़ा आती हो गए मतलब बात करना वैसे शोरूम में क्या नाम मैं कोलकाता अच्छा और जिला जिला से हूँ बोला अच्छा आप कोलकाता से हो थैंक यू वेरी मच कोलकाता से मुझे सपोर्ट करने के लिए माबा नोंनि माबाखौ लाबोलाय मबाइलखौ नोंनि मबाइलखौ लाबोलाय ओमफ्राय जोंहा अजया माने हेलौ बाजै होनदों आरोना हेलौ बिबोनां ओमफ्राय सौरभा ब्लॉग दोपहर में क्या खाना अच्छा दोपहर में क्या खाना खाते हो मतलब दाल दाल चावल बोला हाँ जी दोपहर को हम दाल चावल ही खाते हैं अजया मा मोजां संखो बाजै होनदों सरि मा मैगं संखो बाजै होनदों संथ'वाखैनो Iya.
माखौ tinggal जाखायाहाय मानसिया बोरैबासो Share dong lo dapat komen kalamnya deh komen share dong mbak jadi kok oi boleh oi mbak on kalam lain ini kok hot hot sud yang tuh sih baca Eliza itu punya ada abo sogaw so dong ang nda na oh agay de bai Eliza agay ang baca nda za nda agay thank you goजोननाय थाबाय agay like होनायनि थाखाय खिलाया नानी खिलाया मामा और इसको भी खाने लेके खिलाएंगे टाइम पे दो अगर उसके बाद तो टाइम देखना ini udah kan mà bà hai người có đồ bên nam này không bạn Ini sih kalau ini ini là kan có đồ iya có đồ saya lagi per sedang kalian deh komen saya badung wa mà bye bye Omina Angni kakak handsome hey ya diko bola Durza ko phang lai bria Durza ko phang Reza Maya Boro hai dan hai Raja Maya ya abu anda na ma beni anda na anga asam ni agai Maya ये कौन है अंधी काका अच्छा काका handsome क्या देखो अच्छा ये आपका काका है और मुझे Baik Maya sorry Poribar Miss Arena Kalam ka Poribar Miss क्या बोला कलम का और उम्मीद ने क्या बोला देखा क्या बोला हाँ जी देखा ये कौन है देखा उम्मीद जी ये कौन है बच्चा माया या मन के असमालाई
आंबो आच्छा आसामनि गामिखौ सोंदों होनदों आच्छा मा होनो बङाइगाव आगै माया बर' ओमफ्राय जोंहा परिबारा मा होनदों जोंहा मीन्स अच्छा नमस्ते नमस्ते जी नमस्ते परिवार अच्छा और अमिता मान के सुंदर है क्या बोला हाँ जी सुंदर है आपका काका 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 जी क्या और अमित ने क्या बोला खुलुमबाई बोला हाँ जी अच्छा खुलुमबाई परिवारा गाहाम दे बोला गाहाम दे बोला गाहाम दे इसका गाहाम दे माने अच्छा है क्या परिवार प्रजा माया बर'वान का आब'नि अच्छा बेसे आब' होननानै सोंदों आरोना आब'नि यारा बेसे होनदों आच्छा आगै 30 बारबाय आगै ओमफ्राय जा परिबारा मा होनदों माने बोला अच्छा है क्या हाँ जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो परिवार ओमफ्राय जा अमित ने क्या बोला काका की आएगा बोला घूमने सिरां बोला अच्छा आपका काका भी आएगा घूमने सिरां में अच्छा जी ओमफ्राय माया बर' मानखौ ए होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सन मामी मम्मी हाय बोला हाय बेटा और परिवार ने क्या बोला गाहाम ना आंबो बोला आंबो अच्छा आपकी ठीक है मतलब है ना परिवारा टीमो में बाय माई साका साका बोला मतलब बाय बाय लिया क्या परिवार मिस साई गुड इवनिंग मम्मी बोला गुड इवनिंग बेटा ओमफ्राय जा माया बर'आ आब'आ हो समायनाथार हाय मालाय होनदों आगै नंगौ नामा थेंकिउ अमित ने क्या बोला नों मा खालामदों बोला काका बोला काका ने पुछा क्या नों मा खालामदों नों मा गया रे नों मा खालामदों बोला काका अच्छा मुझे पूछा क्या क्या कर रहा है काका ने पूछा क्या बता दीजिए एलबी मतलब एलबी दे रही है परिवार हाँ खाना क्या खाया है बोला अच्छा खाना क्या खाया है बोला अच्छा खाना क्या मतलब सब्जी खाना क्या खाया है खाना खा लिया है मतलब खाना रात का खाना नहीं बनाया अभी भी बजा उम्मीद ने क्या बोला खाना खाया क्या बोला परिवार खाना नहीं खाया परिवार अभी रात का खाना नहीं बनाया माया बर' मानगो आब' मा खबर ओमफ्राय आब' नोङो बेसेसिम आच्छा फरायनायमोन होनदों आरोना फरायनायखौ सोंदों आं बारा फरायाखैलै आगै 12खौनो दावखोनो हायासै 12आव थाबथाबाय ओमफ्राय जोंहा माया बर' प्लिज रिप्लाय होनदों आरोना होबायना खिन्थाबायना आगै
बच्चा पूरी बराबर है क्या है मेरा मेरे को पागल बोला है क्या हाँ क्या है मेरे को पागल बोला है क्या बोला नहीं किसी ने नहीं बोला परिवार मिस कौन बोला है रे पागल किसी ने नहीं बोला तो Disipline nâng không dạ vậy Umi na nâng không dạ vậy đó na Umi da nâng không dạ vậy không dạ ya cười menani dạ ya cười Empra Maya Boraman ke mata जेबो खोन्थायाखै ha खोन्थायाखै खोनायाखै नामा अ खोनाबाय दे आच्छा ओमफ्राय अमिदामान के मा मैंगो अच्छा मैंगो है बोला मैंगो मतलब बाजार में मिलता है रे मैंगो में दुकान में मिलता है घर में तो नहीं है ओमफ्राय माया बर'आ जांगो अ खोनाबाय दे होनदों ना खोनाबाय आरो ने आगै Jadi ठंडा लेने kenapa जा उम्मीदा क्या बोलते हैं बोडो में अच्छा बोडो में थाइजौ गगा मोनदोंलै थाइजौ बोलते हैं माया बर'आ आब' नोंनि हासबेन्डआ अबेयाव थायो होनदों आच्छा आंनि हासबेन्डआ केम्पआव थायो आगै दुगैहैदों ओमफ्राय परिबारनि गैया बोला नोंले नांला BKborovlog मेन पियानि परिवार मिस उम्मीद क्या बोला समझ में नहीं आ रहा रे ये परिवार और उम्मीद क्या बोला हाई कुक बोलते हैं हम अच्छा नोंबोथ' जाबाय थांदोलाय गोरोम जोबनाय थाइकुक हम तो थाइजौ बोलते हैं हम तो थाइजौ अच्छा थाइकुक माबा गैया माया बर'आ मा होनखो फिसाजो फिसाला गैया नामा आब'नो सासे दङ ने फिसाला फिसाला सासे दं आगै माया बर' आसा RN नुजाफैनो हादों ना हेलौ होनदों हेलौ RN ओमफ्राय माया बर'आ दिन्थि होनदों नुजाबाय थायो एकदमनो नुजाबाय थाखायो आरो ओइ माबा नाङालै ओमफ्राय जोंहा मायाया दिन्थि होनबाय ना र' ओमफ्राय जोंहा अमितआ मा होनबाय बुसलाय क्या रे बुसलाय बोलते हैं इसको बोडो में ये क्या है
क्या है ये? इसको तो मैंने नहीं पहचाना रे, ये क्या है? कॉमेडी ओमफ्राय माया बर'आ जामोनदो दिन्थिदो आब' खेबसे होनदों ओइखिसो थांबायना आगै बियो ओमफ्राय ये क्या दिया रे अमित ने स्ट्रॉबेरी क्या दिया स्ट्रॉबेरी जैसा लग रहा है अमित ओमफ्राय जा माया बर'आ ए होनदो आरोना आगैया ओमफ्राय जा गितिका नुजाफैनो हादों आरोना लाइक दान सना होनदो आरोना थेंक इउ गितिका लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा माया बर'आ मा होनदों सानावलाय मा ओंख्रि जायामोन आब'नो माबासोमोन दालि ओमफ्राय अमा बेदर भाजासोमोन आगै दहाय सानना ओमफ्राय जा गितिकाया मा खबर होनदों आरोना खबरा दङ बिदिनो मोजांबो गेजेरावनो दंथ'यो नोंनियालाय मा खबर गितिका क्या किया दिया रे अमित ने मा खबर मैंने अमित देखा क्या बोला हाँ जी देखा ये क्या है अच्छा इसको क्या रे उम्मीद आपकी इसको पूछा क्या थांग है किसको पूछा रे थांग सालाई को पूछा क्या सालाई बोलती है रे सालाई हाँ आपका देना था दादाजी को सॉरी उसका क्यों दे दिया अंकल का ओमफ्राय जों गितिकानो गैयाबोला अनल' बिजि थ' सोमनानबाय दे जेबो नङा दे गितिका जेबो नङा ओमफ्राय जों अमितआ मा होनगोन गुस्लाय बोलते हे बड' में सालाय हाँ बड' में सालाय बोलते रे मानो लांखो इखौ मानो लांखो
इसको क्या बोलते हैं बोला, इसको आखाय आखाय हाँ ना आसी, इसको तो आखाय बोलते हैं ना, बराबर इसको बोलते हैं आसी, आसी आखाय आखाय आसी dia ना अच्छा आपको तो आता होगा ना, 1 2 3 4 5 6 7 8 9 अच्छा से ना से नई थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु हो गया अमित जी Sarlan baru ya deh, Maya Rani ya deh adalah Maya Rani, Maya Roy, Maya Roy. फिर से बोला अच्छा से नै थाम ब्रै बा द' स्नि दाइन गु ओमफ्राय माया रानियासो हेल' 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 माया रय सरि रानि बोल माया रय हेल' थांनो थांनो हेलो लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट दसे हेलो माया रॉय चला गया क्या हिंदी बोलो बोला माया रॉय हिंदी अच्छा हेलो बोला हिंदी हो बोला मतलब हिंदी नहीं है लेकिन थोड़ा थोड़ा आती है माया रॉय माया रॉय क्या बोला या कहाँ से हो बोला ना जी मैं
मैं आसाम से हूँ ओमफ्राय जोंहा राभा र' आं दाहायसो फैगोन नालाय आगैनो आयौ ओमफ्राय दालाय मा खालामदोंलाय दा लाइक होनानै गालांखादोलै होमबालाय राभा दालाय अबाव थांनोब्रा दे जागोन दे मोजां Maya rồi ना on thank you on rồi cái लिए Masa Rabbा aman dia giti Binanau Hai logo मोनगोन र' giti Binanau दाहाय लोगो मोनगोन र' होनदों आरोना गिथिसो सानखो ना माखोब्रा राभायालाय गिथि बिनानाव ओमफ्राय जोंहा broken good evening Kabizi hola good evening broken Deberji राभाया मा होनदों बेयो नेबाय थादे गिथि होनदों आइया नोंना नेटानो गैया आदसा गिथिखा गिथिखाबो दालाय ओमफ्राय नेबाय थादे गिथि होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिरजल नुजाहोनो हादों हेलौ फैलायबाय रायलायनो हाय आब'जों दसे होनदों आरोना अ दे आगै दे थेंक इउ गोजोननाय थाबाय बिरजलानो ओमफ्राय जोंहा माया रय अन थेंक इउ अन रखने के लिए ओमफ्राय जोंहा राभाया लाइकखौ दाहायसो होगोन र' बाखायसो होनदों आरोना अ दे जेबो मा होनो राभा जेबो नङा दे ओमफ्राय नै सोरनिबा मेसेज माया रय अन थेंक इउ ओमफ्राय जोंहा अमितआ दुकानदार को देखो अच्छा दुकानदार को और दिया है ओ माय गॉड ये कहाँ का दुकानदार है रे क्या देता है रे ब्रोकन कितने टाइम हुआ है एलबी आने वाला आप भाभी जी बोला अच्छा ज़्यादा टाइम नहीं हुआ है मतलब कितना हो गया था सारा खुल गया रे 5:30 से ज़्यादा हो गया था टाइम ज़्यादा टाइम नहीं हुआ है रे देवर जी ब्रोकन माया रॉय ओके मैं जा रहा हूँ कैसे बोलते हैं अच्छा ओके मैं जा रहा हूँ ओके आं थांनोसै ना आं थांनोसै ओके मैं जा रहा हूँ आं थांनोसै दे थांनोसै ऐसे बोलते हैं रे ओमफ्राय जोंहा बिरसना मान बे दिनै हायलाय दख'ना आदसा गानाखै नामा हाबनबाय गानासै आङो एलपिखौनो मा होनो गगाबो मोनदों ओमफ्राय एसे लोमजानायखाय माबायासै आङो है बिदिनो होनोसै होननानै बिदिनो होबाय आं जेरै दं बिदिनो बिरजनाखै ओमफ्राय दा अमितआ मा होनदों आं थांनोसै होनदोंना थांनोसै अ मैं जा रही हूँ ना आं थांनोसै हो गया ये हो गया ब्रोकन मन जहाँ अच्छा भाभी जी मैं भी ड्यूटी से आया है जी मैं भी अभी ड्यूटी से आया है ओके
broken ji double ji oke ji ओमफ्राय जा अजया मा होनखो मैया फन हराखै नामा रागा जाहैबाय ए हरो दहाय हरदोंमोन अजय बसुमतारी ओमफ्राय जा बिरजना मा होनखो अ दे मोजां होनदो आरोना आङो मोनायाव खर' लोमनानै आरो थान्दाबो लोंबाय थानानै गगासो मोनबाय बिराद ओमफ्राय गगा मोननायजोंनो माबाबाय आरोना ओमफ्राय आरो ओरैबायदि गरमबो थानोनो हाया लाइनाबो थांलाय फैलाय मोजां अनजाया अ मोजाङानो बाजै होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिरदाव नार्जारियाफोर बिरबोबाय आरो नै आफाया जोंहा बिरबोबाय थेंक इउ बिरबोनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा दि बसुमतारिया हेलौ आब' होनदों ना हेलौ आगै दि बसुमतारी ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन आदसा भाभी जी आज नाइट का खाना क्या है चिकन बनाएगा तो हमको भी बुलाना ठीक है बुला फूलना मत हाँ हाँ बोला ओके जी देवर ब्रोकन जी देवर जी ओके रात का खाना क्या होगा बता नहीं अगर चिकन बनाएगा तो आपको जरूर भेजूंगी ऑनलाइन भेजूंगी आपको देवर जी ब्रोकन माबा खायलें थाबाथाय खायलें नुलाबायोलै माबाखौ जादि मा खालामदों होनदों आरोना जादि बसुमतारिया मा होनो आगै जेबो रायलायदों आगै नै दसे दि बसुमतारी मोजा बिरजना दसे ओंखारथ'नोसै आंहा आब' होनदों अ दे होमबा दे बिरजन दे ओमफ्राय जादिया मा होनदों आब' आंजों लोगो जागोन ना जाया होनदों अ मा होनो दि बसुमतारी साब खालामनानै कमेन्ट हरनानै दोन आगै आंनि मा होनो भिडिअआव आं नोंनो बेक रिटार्न हरगोन दे आगै दे दि बसुमतारी आगै दायो एलबि दोनबा बेक हरगोन आं ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आंबो हाय आफि होनदों आरोना आंबो हाय आफि होनबाय ओमफ्राय जोंहा अनजालि बर'आ बुद होनदों आरोना मा आंबो हाय आफि होनखो बिरदाव नार्जारि आफा ओमफ्राय जोंहा दि बसुमतारी हेलौ बिरदाव लोगो जादो दे होनदों लोगो जानोनो बिरदाव दि बसुमतारीजों ओमफ्राय जोंहा दि बसुमतारीया र' होनदों ओमफ्राय जोंहा ब्रकेना आदसा ठीक है भाभी हम इंतजार करेंगे बोला ओके इंतजार करना ब्रकेन देवर जी ओमफ्राय जोंहा सानसुमा बसुमतारीया हेलौ आब' होनदोंना हेलौ आगै सानसुमा ओमफ्राय जोंहा अनजालि बर'आ मा होनो हमको ब्लू दीजिए ना बोला दे दिया ब्लू दे दिया अनजालि बर' ओमफ्राय जोंहा दि बसुमतारी मा होनगोन नोंनि भिडिअ नायनि र' आब' होनदों आरोना अ दे आगै दे ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो बिरदाव नार्जारिया र' आङो खिग्रोदों
खिग्रोदों दि बसुमतारी दा हरगोन आं होनदों। खिग्रोदोंसोनो दा हरगोननो जारला। बिरदाव नार्जारिया मा होनखो नोंसिनि जाग्रा बेसादखौ बुंदों आं होनबाय नोंसिनि जाग्रा बेसादखौ बुंदों आं होनदों आरोना। जाग्रा बेसादाबा मा जाखो? ओमफ्राय जा अनजालिया हेल' होनदों अनजालि बर'ने हेल' बोला अजया जोंहा बाजैलै जोंहा दा बाजैलै जोंहा दा बाजै गैयालै नोंखौनो बाजै लिंनांसिगोन लै बाजै। आदसा लिंबा हामा मोनगोन नामारा बाजै होनदों ना। आदसा बिबाजै लिंनायखौलाय मानो गाज्रि मोनदोंब्रा रकेन आगै। बिबाजै गैया आरोना लाथ'वाखै नामा बिदाफ्रालाय? बिदा दंना गैया अजय आगै? ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो हा कौन न्यू है हमको सपोर्ट करो प्लीज बोला हमको भी सपोर्ट करो प्लीज बोला ब्रोकन ने। कौन नया है ब्रोकन से भी ज्वाइन हो जाओ। और बिरदाव नार्जारिया मा होनखो बिरियानिखौ बिदोंहाय होनो। आदसा बिरियानिखौ बिदों। मोजां चित्तरन्जन आगैया आब' गुड इभिनिं आंबो फैबाय होनदों। आगै दे थेंक इउ फैनायनि थाखाय गोजोनबाय आगै। ओमफ्राय जोंहा ब्रकेना खाफाल बुबाय उल्था जाबाय खोमा ब्रकेन ऐसे क्यों किया रे ब्रोकन देवर जी? उल्टा हो गया क्या मेरा? सपोर्ट करो प्लीज सपोर्ट करना है ना ब्रोकन को। ओमफ्राय जोंहा दि बसुमतारिया मोनगो साब खालामबाय आब' दा बेग हरदे नो। आगै आं हरफिनखायो आरो आङो ने। ओमफ्राय दायो बेग हरगोन आं आगै। ओमफ्राय जोंहा अजया मा होनगोन गैयालै बाजै होनदों आरोना। बिदा गैया आरोना आगै होनबा। ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनखो लाइक डान भाभी जी अच्छा जी थेंक इउ जी ब्रकेन देवर जी लाइक देने के लिए। ओमफ्राय जोंहा दि बसुमतारी बिरदाव नार्जारि आङो ओंख्रि संनि नों दा भिडिअ नायना साब खालाम दे आंना ब्लु गैथ'वा होनदों आरोना। आगै नांगौबा होजागौमोन आरोना दि बसुमतारी। ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन हा मेरा मेमोरी हैंग हुआ है रे भाभी जी बोला। मेमोरी हैंग हो गया क्या देवर जी? मेमोरी हैंग हो गया। बिदिया मोनगोन दे आब' सम गैथ'वा दा दे गाज्रि दा मोनसै बयबो होनदों आरोना। दे गाज्रि मोना आगै समा बिदिनो जायो आरोना।
थोनो नागिरा जेबो नङा दे आङो दा बेक हरफिनगोन दै माबा दि बसुमतारी आगै अजे मा होनगोन थाथ'दो बाजै दसे थाथ'दो बाजै दसे दा दसे दा हरफिनगोन बाजै बाय बाय होनदों आरोना दे अजय बाय बाय ओमफ्राय जोंहा दि बसुमतारी आब' होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा गेद्दा बसुमतारिया हेलौ बाजै गुड इभिनिं होनदों आरोना गुड इभिनिं गेद्दा बिबोनां ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन हा हा क्या करूं गर्लफ्रेंड भी नहीं है इसलिए अच्छा हैंग हुआ है हो गया अभी जी बोला हुआ अभी जी बोला अच्छा गर्लफ्रेंड भी नहीं है गर्लफ्रेंड बना लीजिए ब्रोकन देवर जी गर्लफ्रेंड बना लीजिए फांखाया माबा उल्थासो ओमफ्राय जोंहा बिरदाव नार्जारि आगैया दे बसुमतारी सापर्ट खालामबाय आङो कमेन्ट थांबाय होनदों आरोना दि बसुमतारी बिरदाव नार्जारिया सापर्ट खालामनानै कमेन्ट हरबायनो ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन आदसा भाभी हमको कोई लड़की लड़की लग कोई लड़की लोग प्यार नहीं करता है रे बोला अच्छा ब्रोकन देवर जी क्यों नहीं करता है रे जा एम मुसाहारि नुजाफैनो हादों ना हाय डियार फ्रेंड्स गुड इभिनिं बोला ना गुड इभिनिं बोला डियार फ्रेंड्स गुड इभिनिं ओमफ्राय जोंहा ब्रकेना मा होनगोन अच्छा ओके भाभी जी हम नहा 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 लेंगे ठीक है बाद में फिर आएगा हम बोला ओके नहा लीजिए ब्रोकन जी
जोबोद सेब सेब दं कमेन्ट खालामदो दे कमेन्ट Baca Umzali Boro hello hello खाना खाना खा लिया क्या बोला नहीं रात का खाना नहीं खाया अभी तो हम खाना खा रहा है अच्छा अभी आप खाना खा रहे हैं ओके अंजलि बोरो हेलो बोला हेलो हाल साल कैसा है बोला हाल साल ठीक तो है लेकिन थोड़ा सर्दी हुआ है मुझे तो दवाई दवाई खा दवाई खा लिया बोला दवाई नहीं खाया थोड़ा सर्दी की वजह से थोड़ा थोड़ा बुखार हुआ है कल देखता हूँ क्या होता है अगर ज़्यादा बुखार हो गया तो खा लूँगी Bây giờ biết đâu mà được tapi sona enggak ada nah tapi
बिरदाव मा जाखो आफा Bodo Anjali Boro Boro apa अंजलि आपका टाइटल है क्या ये बोरो अंजलि ने क्यों रोया रोना आ रहा है क्या कुछ हुआ है क्या ओमफ्राय जोंहा बिदा मागो सानैल'सै माथो आबसि होनबाय ओमफ्राय जोंहा बिदावा नायल' जाल' माइ सानैल'सैथ' आरो होमबाबो दसे माबानोसै होखानोसै सानैल'बाबो सोरबाफोर नुसनलायगोन खोमा दा ना बिदाव आफा मानो गाबखो आबसि मानो गाबखो आबसि आमो ओंथि गोनां हांमा सुरखो आफि सना होनदोंना आदसा मानो गाबखो आबसि ओंथि गोनां हांमा सुरखो गगासो मोनदोंलै आफा गगा मोनदों ओमफ्राय गगा एसे एसे लोमजादोंमोन दहायबोमोन फुङावबोमोन मैयानिफ्रायनो एसे एसे खोमोन आरोना होमबाबो आङो दहायबो एलबि होबाय थिगसे ओमफ्राय जों अंजलि बोरा मान के कितना बजे में एलबी वीडियो आता है बोला अच्छा टाइम तो फिक्स नहीं है आज मैंने 5:30 बजे को दिया था बोला ओमफ्राय अंजलि बर' बाय बाय गुड नाइट बोला ओके जी बाय बाय गुड नाइट अंजलि बर' बाय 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 भिडिअ लागे मा जाखो गाबखो नामा मा गखोलै मेगनजों मोदै गबाय नामाब्रा भिडिअ आफा हेपि मा जाखो
मा ओंख्रि संखो आफिनदो जेबो संथ'वाखैनो आगै मा होनो आगैलायनो आफा जेबो संथ'वाखै दिनै एसे थाब संना जागोन र' स्कुलबो गैया नालाय एगजामबो जोब्बायना ओमफ्राय दिनै एसे थाब संना जानोसै आरोना भिडिअ'आ मान गेलै खाफालनि सिम्बलखौ गांलाब लांगाब गाब लानांगौहाय आफि सना आइसा होद बारा लांगाबखौलाय मानो लालाबायनोब्रा आफा बारा खानायाव लांगाब थुलाबायबाथाय खानाया गुलाबायो दानि माबाफ्रा मोजां नंलाना माबा लगायजोबनाय जाबायना जा साइज नुयो अब्ला होनदो आरोना साइज नुयो ओमफ्राय साइज नुनायनि थाखाय थुयोब्ला आरो लुकसान जालायगोन ना आफा मा नोंनि खुगानिफ्राय आगै राव गयो होननाय आगै होनग्राखाय आगै राव गयो आफा नोंहाबो आफिसो लिंबायबा जारलाहाय गिदाव मा खिन्थाखो हाथाय खिन्थाबाय नामा ओमफ्राय जोंहा अजय दैमारिया मा नुजाया नोंलाय होनदों नुजादों आङो ओमफ्राय नुजानायनिसो आंनिया एलेबायानो नुजानायनि मानसि गैयिखाय बेक खालामना दोनदोंमोन आङो अजय ओमफ्राय जोंहा बिद्दाव नार्जारिया खोथाखौसो आं बुजिदोंथ' बिद्दाव नार्जारि आगै
फोथाखौ बुंदोंसो बुंदों ओंखायनोथ' फोथाखौनोथ' खानायाव लांगाब लांगाब थुलाबायबाथाय मानियाबाथाय खानाया गुयोना गेजेरनियाल' गुबा दानि सिन्दुरफ्राबो आगोलफोरनियासो गुयोना गुवामोनथाय दानिफ्रा थिग नंलाना माबा माबि लगायलाबायनाय जाबायना सिन्दुरफ्राबो र' नुजानोसै आङो नुजादोब्रा नायनोसै खनसे नायनोसै आरो ओमफ्राय नै मानसियानो माथो नै नुजाबाय आगै अजय लै हामा सिख्लाफोरनि गथ'खौ नामा हौवा सावगारियाव सिख्लाजोआ मेगन खेबोना होनदों आरोना अजयलै हामा सिख्लाफोरनि गथ'खौ होनदों आरोना नामा हौवा ओमफ्राय सावगारिया सिख्ला जोंहा मेगन खेबोना होनदों आरोना ओंथ' आरो ओमफ्राय जोंहा बिरदावा इदि खालामबाय आरोना अजया जोंहा हाय होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा राकेश माबेनि जाखो होनदों आरोना आङो मा होनो आसामनि राकेश ओमफ्राय जोंहा अजया आंना आंना उइपास फाग्ला अफिसो आदसा आंना वाइफसो फाग्ला होनदों मालाय गावनि वाइफसोनो बिदाव आफायासो मेगन खेबफ्रांबायमोनदां जारलासो जाखाबायमोन ओमफ्राय जोंहा बिदावा मा होनखो थोद फोथाखौलाय बहा खानायखौ थुखो आं नोंखौ हालासैहाय मा होनखोलै थोद फोथाखौलाय बहा खानायखौ थुखो आं नोंखौ हालासो हाय मा होनदों आरोना आफाया आदसा आं खानायाव थुवालै आफा अजय आगैया मेसेज दानबायना मा जाखो ओमफ्राय खोथाखौ ओमफ्राय जा राकेशआ मा होनदों नों आसामनि बा जोङो भुटाननि नामा आदसा बबेनि आङो मा होनो बङाइगावनि राकेश बसुमतारी ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो बाजै बुरिया मा खामानि मावो माने आदसा बुरैया मा खामानि मावो बुरैया मा खामानि आदसा नोंनि बुरैया ना मा अजय
आदसा अबे सासेयालै माथो गावदां थारब्रा अजय आगैयालाय अजय आगै मा होनो मेसेजखौ मानो डिलिट खालामो आगै मिस्टेकबाबो अरजायाना आगै ओमफ्राय जोंहा बिरदाव मा होनखो गावनो बिबाय हानाय गावनो बुंबाय खानाय गुयो होनना होनदों नोङो गावदां थुनो थिननायखौ बुंदोंलां आगै माने आफा आगै बुंफ्लांबाय थायोलै नों गावदां थुनो थिननायखौ बुंदों आं आफा ओमफ्राय जोंहा राकेशआ मा होनखो बाजै सनाया माबोरै माबाफोर मावो नामा होनदों आं जेबो मावा मा होनो राकेश जेबो मावा आङो ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो बोराया नोंना बोराया मा खामानि मावो आंनिया बोराया मा होनो डिपार्टमेन्टआव मावो अजय ओमफ्राय जोंहा बिरदावा A47 लाग्रासोलै अजय होनदो आरोना ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो बारा एदाव नाङा दे बिरदाव होनदो आरोना ओमफ्राय जोंहा बिरदावा बिदि खिथाबाय आरोना गोसोगारो नामाब्रा A47 खौलाय बिरदाव आफायालाय ओमफ्राय जोंहा अजया आं गिया होनदों आरोना मानोथो गिनो आरोना Kenapa komen ada komen. दे सोनाफोर सोर दं कमेन्ट खालामदो दिंगा नुजानोसैलां दिंगा फैबाय दिंगा लाइक दा होनदो आरोना माथो गाबहरबायसोलै लाइक होबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा बिरदाव मा होनगोन बिना हब्रा आफि बिना बायना हब्रा आफि 15K नि मोनोब्ला आदसा बायना हरब्रा आफि आदसा इसिबां आदसा K नि मोनोब्ला होनदों आरोना आयु मा बुस्थुलै बेलाय बिरदाव आफा मा बुस्थु जाखो बेलाय हेलौसो नामाब्रा बेलाय हेलौ नामा ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनदों आंनिखौ ब्लु होना दोन ओंथि होनदों आरोना
होबाय आङो दे दिंगा ओमफ्राय जोंनि दिंगाया जा बोखानो नाङा ओंथि आंनिखौ होननानै गाबदों आरोना अ आस्सा दे दे जागोन दे ओमफ्राय मा खबर दिंगा dengan akun hi good evening Lena hi good evening Share dong logoफोर कमेन्ट खालामदो दे कमेन्ट बाजा दिंगा केमानखो सोरबा गुबुन हारि फैब्ला बर'खौ मेगन नोजोर खालामो होननानै खाबदो आरोना अ आदसा बिदिसो होमबा ना लोगो दाउखुमै नुजाफैनो हादों लाइक दानलै बाजै सना होनदोंना थेंक इउ दाउखुमै लाइकजों गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा बिरदाव नार्जारि थोद ओंहाय आबसि सना हेल' हर आदसा 15 आं बिस्थिबाराव लायगोन आदसा बिस्थिबाराव लांफैगोन होनबा नोङो 15,000नि बायगोन नामाब्रा बिरदाव आफा नोंहा मालाय ना आंनावसो बिखो बिस्थिबाराव लांफैनोसै होनबा नोङो ना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनगोन लाइक दानलै बाजै सना होनदों अ थेंक इउ गोजोनबाय दे दाउखुमै लाइक होनायनि थाखाय दे कमेन्ट खालामदो दे दाउखुमै मा खबर थांखो ना माखो ओंखाम संबाय नामा दाउखुमै ओमफ्राय जोंहा अजे मा होनखो बिरदाव नार्जारि दा हरखा नङाबा आंनोबो हर आदसा बिरदाव नार्जारिनो दा हरखा नङाबा आंनोबो हर होनदों आयु आं हरनो हायाहाय मा आंना एकाउन्टआनो जिर' दाउदै रुजानायसो आंना गल गोजा ओमफ्राय जोंहा बिरदाव आफाया मा होनखो थोद दाउखुमै नोङो सोरबा बिखौ बाजै बिहामजो नङाबा बेवाइ बुं होनदों आरोना आइया बिहामजो नङाबा बेवाइसोबाव ओमफ्राय जोंहा मा होनखो बिरदाव नार्जारिया गैया दा वाट्सएप लकेसन सेन्ड खालाम हर आफि होनदों आरोना आदसा बिदिसो होमबा बिरदाव आफा ओमफ्राय जोंहा बिरदाव मा होनखो नोंनावसो बिदों आं आंनावसो बिदों होनबा नोङो गैयाहाय मा आफा आंनाव एफा बुरजा आयु गिलु बालु
मेसेजखौ दाननाङालै सनाफोर मा होनो मिस्टेक जाबाबो अरजायाना मानसि रावबो नुखायाना सनाफोर फरायबाय थाखायाना मानसिफ्राथ' ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो थोद दाउखुमै नोङो सोरबा बिखौ बाजै लिङो बिहामजो आदसा फरायखांबायना आङो ओमफ्राय जोंहा बिरदावा खिथाबाय आरोना कमेन्ट खालामदो दे सनाफोर कमेन्ट र' ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो बे आंनि सना माइनाव बाजै खासो बिरदाव होनदों आरोना आंहाथ' माबा आंहा आगै होनफ्राङो आफिसो लिंलायो गावहा बियो फंबाया फंबाय जोंना SB प्रडाक्सना मा मैगं जानाय होनो आरोना मा होनो मैगङा दा मोनानिया संथ'वाखैनो आरो मोनानिखौ दै मा होनो SB मोनानिखौ संथ'वाखै आरो ओमफ्राय दहायो सानसुआ माबा मा होनो दालि ओमफ्राय अमा बेदर भाजामोन आरोना ओमफ्राय सानसुनिया ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो होमबा नोंसानाव नेथ'रा होमबा नोंसानाव नाथुराम गरसेया दं आरो होनदों आयौ मा नाथुराम गरसेब्रा बेलाय अजय मा नाथुराम गरसे जाखोब्रा ओमफ्राय जोंहा प्रमदा BK बाजै लाइक दान होनो आरोना आदसा थेंक इउ प्रमद गोजोननाय थाबाय दे सनाफोर कन हे कमेन्ट खालामदो दे मा ओंख्रि बाजै होनदों आरोना ओंख्रिया जोंहा मा होनो दाउ बेदरसो जानो हागौ आरोना दाउ बेदर दङ आगै बेखौ संजानोसै आरोना प्रमद आगै ओमफ्राय जोंहा दाउखुमाया बाजै बिबोनां दंना गैया जाखो बाजै दंब्ला आंनि खासो बे बाजै हाहा दे आदसा दङब्रा बिबोनां सासे दं दाउखुमै बिबोनांबो दं माखासेया हौवाफोर ओमफ्राय सासेया हिनजाव ओमफ्राय आरो देरसिना हाबा जाबाय ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो बायना हरब्रा आफि सना आयु मानसि बुरजा 50Kनि 15 खौनो गियो नामा जोंहा आफाया मासावनो आयु 90K मोनखायो आयु मोनाहाय मा मोना इदि आयु 50नि गाहायावसो आरो 50 बिदिल'सो मोनो ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनखो मा नेम ब्रा बाजै होनदों आदसा लक्की सरासति लक्की नामाबो लक्की ओमफ्राय लक्की बायदिथार दे
ओंखाम संबाय नामा दाउखुमै नोंहाबो ना संथ'वाखैनो? बाजार चित्तरन्जन आगै नुजाफैनो हादों। गुड इभिनिं आब' दासो नुदों आं बाय। आदसा आगै गुड इभिनिं जेबो नङा दे आगै। ओमफ्राय जोंहा दाउखुमाया संथ'वाखै र' दा संगोन आं होनदों। नों मा मा होनो नोंसो संनानै जायो नामाब्रा दाउखुमै? ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया आब' मा खालामबाय दं? जेबो खालामाखै आगै। आदसा ओमफ्राय जोंहा दाउखुमैखौ सम संजायो आं सम संजायो आरोना। जानो लुबैयोना मालाबा गोथावनो गाव गाव संनायखौबो। ओमफ्राय जोंहा आन्स लाइक डान थेंक इउ आन्स लाइक देने के लिए मेरे स्क्रीन में आने के लिए आन्स। ओमफ्राय जोंहा बिरदाव नार्जारिया हाबाब आंखौ मिथिया सानखो ना माखो आबसि सनाया 90K हाय होनदों आरोना। आयौ गिलु बालु एफा बुरजा आग्लायलायगौमोनलै आगै बिदि मोनबा मा होनो सरि आफा सना बिदि मोनबा आग्लायलाबायगौमोनसो। ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो माहानि बाजै नों? आदसा आङो मा होनो बङाइगाव। ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया आब' आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होदो होनदों। जोंहा नैबे मा होनो चित्तरन्जन मुसाहारिजों मा होनो लोगो जादो लोगोफोर सोरबा लोगो जानोबा र' आङो ब्लु होनानै होबाय दे। लोगो जानोबा लोगोफोर जोंहा एसबिया मा होनखो नों माहानि बाजै होनदों। आङो आसाम बङाइगाव। एसबि ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनखो आब' आंनि चेनेलखौ आदसा आइया आङो ब्लु होदोंमोनलै जायाखै नामा? आदसा जाबायथ'। चित्तरन्जन आगैनो ब्लु होदोंमोन आं लोगो जानोबा सोरबाफोर। ओमफ्राय जोंहा एसबिया मा होनखो नों माहानि सोंबाय दाउखुमाया मा होनखो बाजै नोंस्रालाय संनो जायाखै नामा दाबो होनदों। जोंनाबो टाइम जागोन दसे थानानै संनोसै दिनै माने एसे थाब संनानै जानोसै आरोना। गाबोन माने एगजाम बायनायखाय स्कुलबो गैया नालाय समबारनिफ्रायसो खुलिफिनसिगोन आरोना स्कुला।
ओमफ्राय जोंहा दाउखुमैया ब्लु हरलै बाजै होनदो आरोना हरबाय आङो ब्लु हरबाय दे ओमफ्राय जोंहा बिरदाव नार्जारिया 90K जिन्दाबाद 90K लं लिभ लं आदसा जिन्दाबाद लं लिभ चित्तरन्जन आगैया मोनखो गोदान सायरि भिडिअ' नायबायना आब' होनदों गोदान होलायबाय नामा आगै आदसा बाराबा मा होनो चित्तरन्जन आगै बारा बिदि दुखु माबाबाथाय मोदै सख'लाबायोलै ओमफ्राय बार खनथामसो नायाबानो जाखाया खोनासङाबानो जाखाया आरोना नै नायबाय आं खनसे आं दायोसो लाइक कमेन्ट हरनोसै र' ओमफ्राय जोंहा मोनगोन मा गोदान सायरि आङो नायगासिनो दं दै चित्तरन्जन आगै ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनगोन मा ओंख्रि संगोन नों बाजै होनदों आदसा मा होनो लकेल दाउ दं आरोना दाउखुमै बेखौ संगोन आरोना ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनगोन हाय गुड इभिनिं सना जिउ होनदों आरोना बिरदाव ओमफ्राय जोंहा बिरदाव मा ओंख्रि बाजै होनदों आदसा मा होनो ओंख्रिया माबासो जागोन आरो लकेल दाउ दङ आरोना बेखौ संजानोसै आगै नुबाय आङो नै इयाव मबाइल गंसेयावसो नायदों आं ओमफ्राय दा मेन आङो माबा हरथ'वाखै दे दा हरगासिनो आङो दे खोनासंबावगोन आं चित्तरन्जन आगै खोनासंबावनानैसो खनसे नायखांबाय आरो आङो ना ओमफ्राय दायो खनसे नायबावनानैसो कमेन्ट लाइक हरगोन आं दे ओमफ्राय नुदों ओमफ्राय जोंहा बिरदावा जोंनाबो दाउ बेदर होनो दाउ बेदर दं होनबा ना ओमफ्राय जोंहा बिरदावा मा होनखो मोजां दे होनदों आरोना मोजां दे ओमफ्राय दाउखुमैया जोंहा मा होनखो आयु नोंस्रानाव थांगोनलै दिनै आलासि जानो होनदों फै बिबोनां फै दाउखुमै गोथाव जानो फै ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया लाभ स्ट'रि लाबोगोन गाबोन आब' लाबाय थागोन लाबाय थागोन माने आदसा दे आं नायगोन दे आङो बिदिबाथाय खनथामसो नायखायो आरोना खोनासंफ्लांबाय थायो आरो आङो रमान्टिकबाथाय मोजां मोनथारो आङो ओमफ्राय जोंहा बिरदाव नार्जारिया सोर आंनि मुं लाना फैखोहाय आफि सना होनबाय जानोहाय आंथ' नों मा होनो नोंनि आइडिसो सानदोंमोनलां नंगौना नङाबा ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनगोन लकेल दाउ जानो होनदों फै दे बिबोनां होनबालाय लकेल दाउ जानो दायो दाउखुमै नामखौबो गाहामा लादो दाउखुमैबाथ' बै मा होनो दाउफोराव जायोना ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया होनदों माबायदि आब' मोजां ना होनदों मोजां खोनादों माथो आगै आङो आरो दायो खोनासंबावगोन आं र' मोजां खोनादों आं आगै ओमफ्राय जोंहा राभाया
लाइदान बाकाय गैला दे गैला दे होनदोंना आदसा लाइकखौ दासो होबायना दे थेंक इउ दे गोजोननाय थाबाय राबा मोजां बिदावा आंनि नङालै आफि सना दे आदसा नोंनि नङाना बिदाव मोननै ओमफ्राय जा बेबि त्रिपुरा नों बारनि फाय नों बिरनि बाय त्रिपुरा ना बेबि त्रिपुरा नों बिरनि बाय ज़्यादा समझ में नहीं आ रही है बेबी त्रिपुरा लेकिन थैंक यू मेरे इंडस्ट्री में आने के लिए ओमफ्राय जाय गेद्दा बसुमतारिया खाना खाया भाभी जी बोला जी नहीं खाया अभी नहीं बनाया थोड़ी देर बाद बनाऊंगी चित्तरंजन आ गया दे रोमांटिक लाबोगोन दे दे लाबो दे ओमफ्राय जोंहा बिरदाव नार्जारिया मा होनगो आङो मोनसे खोथा बुंनि दे दाउखुमै नोंखौ होनदो आरोना मोनसे खोथा बुंनोनो दाउखुमै नोंखौ ओमफ्राय जोंहा बिरदाव नार्जारि ओमफ्राय जोंहा खारगा ब्लग ना हेलो बोला हेलो थैंक यू मेरे विश्व में आने के लिए खारगा ओमफ्राय जोंहा दाउखुमैया मा होनगोन चित्तरन्जन साब खालामबाय आं बेग हरफिन दे कमेन्टबो हरबाय आं लाइकबो हरबाय आं होनदों आरोना चित्तरन्जन आगै दाउखुमैया नोंनो कमेन्ट ओमफ्राय साब खालामबायनो कमेन्ट हरबायनो लाइक हरबायनो ओमफ्य जोंहा राबाया र' जोब्बाथाय मोनबाय राबाया मा होनगो बहा खारजोबखो फैदो आं फैबाय होनदों आरोना आदसा बहा खारजोबखो फैदो आं फैबाय होनदों आरो ओमफ्राय जोंहा मा होनगो बिदावा दाखालिनि आथिं एमजि आथिं बिजि आदसा दाखालिनि आथिं एमजि बिजिनाव वाट्सआपआव एसएमएस खालामनाय बादि नुदों आं नोंखौ दाउखुमै होनदों दाखालिनि आथिं एमजि बिजिनाव वाट्सएपआव एसएमएस खालामनाय बादि नुदों आं नोंखौ दाउखुमै होनदों बिरदावा सोर एमजि बेबा नोंगौना नोङा मा होनो दाउखुमै बिबोनां बुंनानै लादो जोंहा सना नै माबा सोंदों नै बिरदावा दाखालिनि एनिथिं एमजि बिजि नाव आदसा बे नङा खोमा वाट्सएपआव एसएमएस खालामनाय बायदि नुदों आं नोंखौ दाउखुमै होनदो एनिथिं एमजि बिजि नाव आदसा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया अके होनदों ओमफ्राय जोंहा बिदावा नार्जारि होनदों ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया बिरदस साब खालामदो आंखौ बिरदाव साब खालामदो आंखौ होनबाय चित्तरन्जन आगैया बिरदाव साब खालामफिनदों ओमफ्राय जोंहा राबाया आं अफ लिंकसो दै होनदों आदसा अफ लिंकसो होनबा ना ओमफ्राय जोंहा दाउखुमै होनगो मा खोथा बुंखो नों बुं होनदो माबानो एनिथि र' आं फरायना होफिन दै थांखो नै
दाखालिनि मा होनो एनिथिं एमजि बिजिनाव होनदों एनिथिं एमजि माने ओइ माबाखौ सिनायना सिनायाबा बे दाउखुमैया सिनायानो खोमा एनिथिं एमजिया एमजिया बै इउटुबारा बिजिनाव वाट्सएपाव माने सोरबा मेसेज हरदोंमोन आरोना ओमफ्राय बिखौ नोंखौ नामा होननानै सोंदों बे बिरदाव नार्जारिया दाउखुमै ओमफ्राय मा खोथा बुंखो नों होनदों आरोना बुं होनदों ओमफ्राय जा सिंगेल बया आदसा हेल' बाजै होनदों मा खोथा सरि आदसा हेल' बाजैनो हेल' सिंगेल बय आगै ओमफ्राय जा सिंगेल आगै लाइक दान दे बिमा होनबाय थेंक इउ ओमफ्राय जा बिदावा मा होनखो ददेरेया लोक्षि सना माइनाव होननाया आदसा ददेरे सना माइनाव लोक्षि होननाया इनिथि एमजिनि बिजिखौ जास्ट सोंदों दे दाउखुमै होनदों आरोना जास्ट ओरैनो सोंदोंनो आरोना दाउखुमै बिरदाव नार्जारिया नोंसोरो सना माइनाव होननाया एनिथि एमजिनाव ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया आब' मा ओंखाम सङाखै नामा होनदों ओहो आगै संथ'वाखै संगोन आरोना ओमफ्राय जा सिंगेल बया आदसा बाजै दाबो ओंखाम ओंख्रि सङाखै नामालै होनदो ओहो संथ'वाखै आगै र' संजानोसै आरोना दिनै हले थाब जागोन आरोना ओमफ्राय बिरदावा मा होनखो आं हालासोहाय नोंखौ आफि बहा आइथिं बानाम नोंखोहाय होनदों आरोना एनिथिंखौनो आइथिं फरायदोंमोन आं एनिथिं ओमफ्राय राभाया मा होनखो हनै सिना खाइलें जाबाय नाम्बार नायहर होनदों आरोना माया खाइलें जाखो हनै फिना होनदों हनै फिना खाइलें जाबाय नाम्बार नायहर होनदों हनै फिना राभा मा फिनब्रा ओमफ्राय जा इलिजा आगैया मा होनखो बिरदाव जयेन मि होनदों इलिजा आगैया ओमफ्राय जा सिंगेला मा होनखो जल्दी कमेन्ट करो बाजै बिके होनबाय इलिजा आगैया आब' आङो दाहाय मा होनखो प्रिमियार श'आव प्राइमारि श'आवसो डिजि डेजि आदसा मोसानायदों दे नंगौ नामा आगै इलिजा ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया मा होनखो नोंसोरो इखो गेलेहैलाय दसे नोंसोर सानैया हो गासिबो साब खालामदो दे लोगोफोर होनदों आरोना चित्तरन्जन आगैया ओमफ्राय जा दाउखुमाया मा होनखो सोर एनिथिं आङो सिनाया बिरदाव आं होनदों सिनायनाय नङा बायदि मोनदों आंबो बे दाउखुमैखौ आन्दासाव आरोना ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो गुवाहाटियावसो दं होनबा ना आगै नोङो नामा इलिजा आगै ओमफ्राय जा बिरदाव मा होनखो दालाय आङो इलिजा रानि नोंनि आङो दालाय नोंखौ सापर्ट खालामखाबाय ना आं होनदों सापर्ट खालामखाबायनो आगै इलिजा बिरदावा नोंखौ ओमफ्राय जा राभाया मा होनखो इलिजा लामब्रे नोङो फैबाय होनदों आरोना इलिजा लामब्रे नों फैबाय होनदों ओमफ्राय जा इलिजाया जेरेमिया थख्ला ना मा होनखो थखाला जेरेमिया थौखाला होनदों थावखाला होनदों आरोना थावखाला होनबाय जा इलिजा आगैया थावखाला होनदों आरोना ओमफ्राय जा इलिजा आगैया आङो श'आवसो दं होनदों आरोना
ओमफ्राय जा चित्तरन्जना गैया इलिजा साब खालामदो होनदों साब खालामनो थिनदों चित्तरन्जन आगैया इलिजा ओमफ्राय जा सानसुमै बसुमतारिया हेलौ बाजै मा खालामदों मा ओंख्रि संखो होनदों सानसुमै मा होनो एसे रायलायदों आरोना ओमफ्राय मा होनो जेबो संथ'वाखैनो आरोना दाबो ओंख्रिया जोंना मा होनो दाउ बेदर जानो हागौ आरोना ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो इलिजा होनदों ओमफ्राय जोंहा सिंगेल बया आदसा बाजै आङो अन दं दै ओंखाम संनि आं दे संदो दे सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा इलिजाया अके होनदों बे दाउआ आङो हालासोहाय दाउखुमै नोंखौबो एसेबां फेमास मानसिखौनो सिनाया नों होनदों ओमफ्राय जोंहा इलिजाया हा मिनिबाय इलिजाया आब' दे आं मोसानोसै होनदों दे आगै दे मोसादो दे मोजां मोसागै दे इलिजा ओमफ्राय जोंहा राभाया इलिजा ओमफ्राय जोंहा मा होनदों आङो सिनाया इलिजा साम' होनदों आरोना इलिजा साम' होनदों ओमफ्राय जोंहा मा होनखो दाउखुमैया आङो सिनायालै बिरदाव होनदों आरोना सिनायानो जोंहा दाउखुमैया आंबो सिनायनाय नङा बायदि मोनदों बेखौ इउटुबाबो गोदानसो खुलिहांनाय ना बेना ओमफ्राय इलिजाया मा होनखो थांनो जासिगोन होनदों ओमफ्राय इलिजाया मा होनखो थोद होनदों आरोना चित्तरन्जन आगैया इलिजा माथो लिबिलथार माथो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया अनदों थेंकिउ ओमफ्राय जोंहा राभाया मिनिदों हाजि हो नालेब होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा दाउखिया मा मोनगोन आङो रिलायन्स फान्टारायावसो जब मावो आङो बिरदाव होनदों रिलायन्स बान्टारायावसो जब मावो आं बिरदाव होननानै खिथाबाय दे दाउखुमैया ओमफ्राय जोंहा चित्तरन्जनाखौ कमेन्ट खालामदो आंनि चेनेलाव होनदों आरोना ओमफ्राय इलिजाया अके चित्तरन्जन होनदों इलिजा आगैया साबधान चित्तरन्जन होनदों ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया गुड इलिजा होनबाय अजितआ जोंहा गुनाय मा खबर आदसा गनाय मा खबर लाइक दान सिटिखौ बिमा होनदों सिटिखौ लाइक होबाय नामाब्रा थेंकिउ अजित बिफा खना हाथारा बिनिखौ चित्तरन्जन आगैमोनखौ अजित साबमि माइ चेनेल होनदों आरोना चित्तरन्जन आगैया साबमि माइ चेनेल होनबाय ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो हेलेना मादै लिरदों मादै कमेन्टखौ दे आब' होनबाय हेलेना मादै लिरदों मादै कमेन्टखौ दे आब' होनदों आरोना आदसा ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो एलियना मादै ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो आदसा बाजै गोथावथार माथो ना दिनै ओंख्रिया दहाय थगायदोंना नों हाहा आदसा दहाय मैयासोमोनब्रा मोनजायैया दहायथ' अमा बेदर फाजाबावसोमोन मा होनो सिंगेल बिबोनां सना हाब कमेन्ट फरायनानैसो माबाया गगाया हामलायबाय नामाब्रा आंनियालाय आयौ जा जाखाबायमोनलै ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो आं मोसानोसै होनदों आरोना दे मोसादो दे इलिजा दे ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो लाइक दान सिटि फाव बिमा थेंकिउ अजित थेंकिउ भेरि माच ओमफ्राय इलिजा गैया हाय आइ एम हेलेना मा खबर होनदों आरोना आदसा इलिजा गैयाबो खबरा मोजां आंनिया मा होनो हेलेना मोजां आंनिया खबरा ओमफ्राय जोंहा
दाउखुमाया मा होनखो माबोरै नोंनियालाय खबरा मा होनखो हेलेना ओमफ्राय जोंहा दाउखुमाया मा होनखो दं जां आं बारा नायबाय थाया नालाय बिनिखायनो बिनिखाय बावना दं बिरदाव होनदों ना बावना दं होनदों आरोना नायनो सोलाबाबा दं जां आं बारा नायबाय थाया नालाय बिनिखायनो बावना दं बिरदाव होनदों आरोना ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनदों नोङो माहानि आब' होनदों आरोना आदसा आङो मा होनो बङाइगावनि ओमफ्राय जोंहा इलिजाखौनो होनसै आङो ना इलिजा ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो मा गल गल जाखो बिमानो आदसा गल गल जालायबाय होनबा जागासिनो नामाब्रा होद नेट सोनानै लाबाबो मा जाखोथाय आंनिया फुङाव एसे मोजां सोलियो आरोना ओमफ्राय दा बायदिबा बिदिनो जायो आं ओमफ्राय जोंहा दिपकआ नुजाफैनो हादों आरोना लाइक दानबा जेनबाय आदसा थेंकिउ दिपक लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो इलिजा दाउथेब होनदों आरोना इलिजा दाउथेब ओमफ्राय इलिजाया सोर दाउथेब होनदों इलिजाया मोसाबायनोलै कमेन्टखौ सोरबा लिरबाय सोरबा हेलेना सोरखौ लिरदों होनखोथाय आगैया हेलेना नामसो लिरदों माथो ओंखायनो सोर दाउथेब सोंबाय नै ओमफ्राय जोंहा सोर दाउथेब सोंबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो दाउखुमै ब्र मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दाउखुमै ब्र मा खबर होनबाय दिपकआ सिंगेला मा होनखो आदसा मैयानालै बाजै आङो दहाय सोंनायाव खिन्थायाखै नामा ना नों हाहा आदसा मा संखो आं मिथियासैना आगै मा होनो दालि ओंख्रिजों अमा बेदर फाजामोन दहायो सिंगेल बिबोनां सना ओमफ्राय जोंहा इलिजाया मा होनखो आइ एम हेलेना इलिजा मोसाबाय होनदों आरोना बियो मा होनो कमेन्ट लिरनाया हेलेना ओमफ्रायो इलिजा आगैया मोसाबायनो आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो मा खबर बाजै होनदों आरोना आदसा खबरा आंना मोजाङानो दिपक ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो बाबुनिया एगजाम जोब्बाय नामा बाजै बाबुनिया जोब्बाय मैया सानसे दाख्लै जोबदों आरोना मैया सानसे जाबाय ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो फिन होनदों फिन बिदों नामा ना अनसुमै ओमफ्राय जोंहा फिन होनो थिनदों नामा अनसुमै ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो अके हेलेना मेडाम आइ एम भेरि सरि होनदों आरोना आइ एम भेरि सरि होनबाय ओमफ्राय जोंहा अजितआ मा होनखो एलिजा सना मा खबर मोजां ना होनदों आरोना एलिजा आगैया मोसाबायनोलै ओमफ्राय कमेन्टखौ हेलेनासो लिरबायनो ओमफ्राय जोंहा सिंगेल बया मा होनखो आदसा बाजै आङो थांबाय दे नोंहा थाथ'दो दे गाबोन खावब्ला नुजाफैलायगोन ना होनदों आरोना दे सिंगेल बय दे आंबो एसे थाब माबागोन नामा दिनै देहायाबो बारा मोजां नङाना गगाबो मोनदों एसे लोमजादों ओमफ्राय चित्तरन्जन आगैया दिपक बर' साबमि होनदों ना साब खालामनोनो दिपक नैबे चित्तरन्जन आगैखौ ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो अनसुलि होनदों आरोना ओमफ्राय जोंहा एलिजा आगैया जेबो नङा होनदों ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया सिंगेल साबमि होनदों आरोना सिंगेल साबमि होनदोंमोन ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया सिंगेल बय साबमि होनदों ओमफ्राय जोंहा निकुन्जा बर'आ दिनैबो नुलायबाय बाजैखौ होनदों दिनैबो नुबाय आरोना निकुन्जा ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया मा होनखो राभा साबमि होनदों आरोना चित्तरन्जन आगैया ओमफ्राय जोंहा इलिजा आगै ओंथि होनदों राभाया ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया इलिजा फैबाय दे बाय होनदों आरोना चित्तरन्जन आगैया मा होनखो राभायालाय इलिजाखौ फसायबाय नामा आसोल
आसोल नोंनि हाबा जाखानायासो नामा नोंलाय होनदों आरोना फसायबाय नामा इलिजागायाव नानिसो ओमफ्राय खगा मानखो बाजै बिजि दं दे दे दिपक दे जेबो नङा दे हा होनदो ओमफ्राय जोंहा राभाया मानखो र'लै इलिजा होनदो आरोना ओमफ्राय जोंहा रिंखाङा मा होनदों हाय आब' होनदों हाय रिंखां आगै ओमफ्राय जोंहा दिपकआ मानखो बाजै हा मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा इलिजाया मानखो बिदि नायबाय आरोना राभा होननानै ओमफ्राय जोंहा दिपकआ आदसा हा होननानै मिनिदों ओमफ्राय जोंहा दिपकआ आदसा हा मिनिबाय ओमफ्राय जोंहा राभाया होनदों नालेब साम' होनदों नालेब साम' होनदों ओमफ्राय जोंहा चित्तरन्जन आगैया सिजायबाय नामा चित्तरन्जन आगै इलिजाया बिदि नायबाय आरोना बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जोंहा कमेन्टआव नै आंनि मबाइलाबो कमेन्ट दावखोनो रोङा मा राभाया मा होनदोंमोन मानो बोखारखो हो इलिजा हो होनदों हा मानो बोराबखो हो इलिजा हो होनदों आरोना मानो बोराबखो सोंबाय नै ब्लु हरलाय होनदों आरोना ब्लु हरबाय आं ब्लु हरलाय चित्तरन्जन आगैया दिपक साबनि होनदों आरोना साब खालामनो दिपक चित्तरन्जनखौ ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया आब' र' दे होनदों आरोना ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनदों आदसा आङो थांनोसै हा होनदों थांनोखौबो मिनिलांबावो नामा ओमफ्राय जोंहा मा होनगोन राभाया मा होनखो मानो बोखारखो इलिजा हो होनदों मानो बोखारखो ओमफ्राय जोंहा राभाया मा होनगोन र' ना इलिजा होनदों आरोना र' ना इलिजा होनबाय ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो ओइ राभा मा खबर होनदों आरोना ओमफ्राय इलिजा आगैया बुं हायना नों थौवा खाला थगाय मा होनखो थौखा ब्लु हो ब्लु होबाय आङो र' नैबेखौ बुजियासै आङो हांखोरा थौ खाला खख्ला ना मालै नांखागोन ना माब्रा आंनियालाय माबायालाय ओमफ्राय मानो बोखारखो होनबा ओमफ्राय मा होनखो बियो आदसा थख्ला होनबाय ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनदोंमोन ब्लु सरि राभाया ब्लु होनबाय आदसा इयो दावखोआसै माथो ना बहाय ना ओइ राभा मा खबर अनसुमाया मा खबर होनबाय इलिजा आगैया बहाय ना नोङो थख्ला होनदों ना ओमफ्राय दिपकआ मा होनदों चित्तरन्जन भिडिअ कमेन्ट हरना दोन रिटार्न हरगोन होनदों चित्तरन्जन आगै मा होनो दिपकनाव कमेन्ट हरना दोननांगौनो आरोना रिटार्न हरगोननो ओमफ्राय जोंहा राभाया ब्लु हो होनबाय आङो ब्लु होबायमोन दे राभा ओमफ्राय जोंहा दिपकआ नोंथ' फैया आंनियाव होनदों आदसा आंखौ होनदों आरोना आङो थांगोन र' आंबो एसे माबा बिउटि बुथुमनानै दहायबो दसे हाबनो नागिरदोंमोन आङो ओमफ्राय आङो दसेल' हाबनानै आरो आंबो दा स्कुल गैयिखाय नै समबारनिफ्राय आरो स्कुल खुलिबाथाय जानाय नंलालाय ना ओंखायनो खननै होबाय आङो दिनै फुङावबो होदोंमोन आं ओमफ्राय जोंहा मनसा मा होनखो मा ओंख्रि जाखो आब' होनदों आरोना ओंख्रिखौनो संथ'वाखै आगै मनज नै इयाव दावखोलासैलाय कमेन्टआ नै गैलालै मा ओंख्रि जाखो आब' होनबाय ओमफ्राय जोंहा अनसुमाया आगैया ब्लु हरलाय होनदों ओमफ्राय जोंहा इलिजा आगैया आब' र' दे फैगोन ओंखाम जानोसै होनदों आरोना दे इलिजा आगै दे ओमफ्राय जोंहा दाउखुमै होनदों राभा साब खालामबाय आङो बेग हरफिन दे कमेन्टबो हरबाय आं ओमफ्राय लाइकबो होबाय आं होनदों आरोना
राभा दावखुमैया मा होनो साब खालामबायनो कमेन्ट हरबायनो लाइकबो हरबायनो राभा रिटार्न हरफिनदो बे हरफिननो थिनबाय ओमफ्राय जा राभाया ओं दाउख्लि दाउख्लि इलिजा होनदों आरोना दाउख्लि इलिजा हा हा होननानै मिनिदों ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो उइ ना ओमफ्राय जा राभाया मा होनखो र' ना इलिजा होनदों आरोना ओमफ्राय जा सुदेम नुजाफैनो हादों हाय बेबि होनदों हाय सुदिप हाय ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो सुदिप जयेन मि होनदों इलिजा गैया ओमफ्राय जा राभाया हा हा बोराब नाङालै इलिजा आगै ओमफ्राय फेमालिसो होनदों आरोना फेमालिसो खालामदोंनो ओमफ्राय जा इलिजाया बाय होनदों आरोना ओमफ्राय जा दिपकआ आदसा थांनोसै दे आङो बिजि होनदों आदसा बिजि होनबा नोङो दे दिपक दे बिजिबालाय आरो ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो हाय होनदों आरोना राभाया मा होनखो अननानैसो एदावो होनदों अननानैसो एदावो गाज्रि मोननाङानो इलिजागै इलिजाया मा होनखो जा जेबो नङा होनदों आगैयाबो इलिजाया ओमफ्राय दावखुमैया मा गल गल जाखो बाजै होनदों आदसा जालायबाय होनबा जालायबाय बे एबार फाग्लाया ओमफ्राय जा राभाया होनदों फाग्लासो जाबाय बे फाग्लासो जाबाय ओमफ्रायहाय बे बोरायनाव इन्दि बिहरनोहां माथो गल गल जाबाय थायो रना इलिजा होनबा इलिजाया ओमफ्राय मा होनखो सुदिप जयेनमि फरायखांबायना आङो ओमफ्राय जा दिपकआ आदसा थांनोसै आं बिजिरबाय इलिजाहाय होनबाय राभाया जा अननानैसो एदावो होनबाय राभाया जेबो नङा होनबाय मा गल गल ओमफ्राय जा अजितआ चित्तरन्जन साब खालामबाय आं कमेन्ट रिटार्न हरफिन आंनो होनदों चित्तरन्जन आगै अजितआ साब खालामबायनो ओमफ्राय रिटार्न हरफिन होनबाय आरोना आगै अजितआ नोंखौ ओमफ्राय जा इलिजाया जयेन मि होनदों आरोना ओमफ्राय जा दावखुमैया नेटखौ सोलाय बाजै होनदों र' सोनो नागिरदों ओमफ्राय इलिजाया मा होनखो आब' आङो हेलेना आब' नायदों साब खालामनि र' होनदों आब' आं हेलिना आब' निदों साब खालामनि र' होनदों आरोना आदसा ओमफ्राय इलिजाया मा होनखो सुइस अफ आदसा
सुइस अफ जाबाय इलिजा गैया र' दे होनदों आरोना दे ओमफ्राय जा अनसुमाया अजित सना मा खबर होनदों आरोना सोनानै जेबो खामानिखौ जाया सोरनाव नोंनाव आंनाव सोनो थिनबाय आं माबाखौ दासो जाबाय साया ओरैनो दं माथो नङा आया ओमफ्राय जा रजेमानखौ लाइक दानदाना थेंक इउ रजे आं मिथिया मा सल'मोन बेबा अक्सो खोनासिनो आयु सिजोब्बाय नै लेखा मोजां आयु दाखोलाय आयो रायफै सिंग्रो जायनि रायफैगासिनो सोबाय खोमालै गल गला जोब्बाय नामाब्रा दाउखुमै खोन्थाहरलाय चार्जाराखौनो ग्रुप होजोब्बाय चार्जारा माबा जाजोब्बाय नै ओमफ्राय जाहै बिजा एस' हेलौ आब' अनसुमै होनदों दाउखुमै लाइक रजेया जा आदसा र' कमेन्ट होनदों अजित सम र' दे होनबाय मोजां अनसुमै अजित सना मा खबर होनबाय अजितआ जा इलिजा माथो रायज्लाया मा जादों सना होनदों आरोना ओमफ्राय जा रजेया हेलौ आब' गावदां होनदों हेलौ ओमफ्राय जा रजेया लाइक दानबाय थेंक इउ रजेया गै ओमफ्राय दाउखुमाया अन होनदों थेंक इउ रजेया जा हेलौ आब' अनसुमै होनदों हेलौ आब' अनसुमै होनबाय आरोना रजेया ओमफ्राय जा इलिजाया आं श'आवसो दङ टाइम मोनाखै होनदों आरोना इलिजा गैया मोसादोंनो ओमफ्राय जा राबाया मा होनखो हा इलिजाया सोर हौवासो ना हिनजावसो ना गथ'सो होनदों आरोना नों सिनायो नामा होनबालाय मा होनो राबा ओमफ्राय जा रजेया मा होनखो दाउखुमै होननानै बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जा मिस्टारा हाय गुड इभिनिं होनदों हाय गुड इभिनिं मिस्टार इण्डियान ओमफ्राय जा रजेया मा होनखो गिख' होननानै बिदि नायबाय आरोना मेगन देखौनो ओमफ्राय जा अजितआ मा होनखो अनसुमै आंना बिदिनोसै खबरा सना होनदों आरोना अजितआ जोंहा ओमफ्राय जा इलिजाया मा होनखो ओमफ्राय गथ'सो होनदों आरोना गथ'सो होनो जोंहा ओमफ्राय जा राबाया गिख' मा नै फिसालाया माबा फाव खालामगासिनो माबायदिनि ओमफ्राय जा अजितआ अनसुमै ओमफ्राय इलिजा गथ'सो होनो आरोना ओमफ्राय राबाया मा होनखो गिख' फैदों माथो होनदों आरोना गिख' फैदों ओमफ्राय जा परिबारा मिसआ मा होनगोन परिबार मिसआ सारि काहाम दो बोला आदसा परिबार मिस ओमफ्राय जा बिरजना मा होनखो हाय आब' फैफिनलायबाय आं होनदों आगै दे ओमफ्राय जा रजेया गिख' होनदों आरोना ओमफ्राय जा रजेया मा होनखो आगै इलिजा सना होननानै हार हरबाय ओमफ्राय जा दाउखुमैया मोजां जाबाय दे होनदों जाबायना सोहरबायनो माबाया बोराया ओमफ्राय जा राबाया मा होनखो भिडिअ' नायबाबो नुवा गथ'सो होनदों जारलाहाय राबाया मा माने भिडिअ' नायबाबो नुवा गथ'सो होनदों आदसा गथ'बाबो नुयोब्रा मानो नुवा बेलाय जारलाखा ओमफ्राय जा रजेया जा बिदि नायबाय आरोना ओमफ्राय जा अजाया मा होनदों हेलौ बाजै सना आंनि जिउ बाजै मा मैगं जाखो आदसा मैगंखौनो जेबो संथ'वाखैलै दाउ बेदरसो जागोन आरोना ओंख्रिया अजय
ओमफ्राय जा इलिजाया मानखो रजे आब' आङो श'आवसो दं होननानै खिथादों इलिजाया ओमफ्राय जा रजेया मानखो अके आगै इलिजा होननानै हारहरबाय अनसुमाया जा हाय आगै सना होनदो आरोना ओमफ्राय जा दाउखुमाया हाय रजे होनबाय ओमफ्राय जा अजितआ रजे मा खबर सना होनदों आरोना रजे मा खबर सना होनदों ओमफ्राय जा रजेया मानखो मा ओंख्रि संखो आब' अनसुमै होनदों आरोना मा ओंख्रि संखो नो अनसुमै रजेया सोंदों ओमफ्राय जा रजे राबाया मानखो रजे गोथां ना गन्थं गोलाव रजे गन्थं गोलाव होनदों आरोना ओमफ्राय जा बिरजना मा होनखो जाखांबाय नामा बाजै सना होनदोंना जाखाङाखैनो सङाखैनो आरोना आगै ओमफ्राय जा रजेया दाउखुमै होननानै इदि नायबाय आरोना ओमफ्राय जा दाउखुमाया बाय बायलै बाजै सना सरि बाजै संनोसै आं होनदों आदसा बायबायलै बाजै संनोसै आं बाजै होनदों अ दे दाउखुमै संजादो दे संजादो बिबोनां सना दाउखुमै ओमफ्राय जा रजेया मा होनखो गिख' होननानै इदि नायबाय आरोना ओमफ्राय जा राबाया मा होनखो र' दाउखुमै ब्र' होनदों आरोना ओमफ्राय राबाया ओंख्रि रजे होनबाय ओंखि रजे होनदों आरोना ओमफ्राय जा निखुनजाया मा ओंख्रि बाजै सना होनदों आरोना ओंख्रिया जोंना दाउ बेदरसो जागोनलै ओमफ्राय जा अजया मा होनखो आदसा बाजै गोथावथार माथो रा बाजै आंनोबो दौना हर होनदों आरोना आदसा दे जागोन दे अनलाइन हरगोन आं दे अजय ओमफ्राय जा बिरजना माला संना जाबावनो आब' होनदों टाइमाथ' माथो र' ग्रोब जाथारथोंसै होमबालाय माबा खामानि बांद्राय गैयिखाय माबाफ्लांबाय थायो ओमफ्राय जा बिरजना इदि होनबाय आरोना ओमफ्राय जा चित्तरन्जन आगैया कमेन्ट नुला नामा आब' आंनिखौ होनदों आदसा आगै मानो नुवाखै नुदोंना आगै आङो ना ओमफ्राय जा रजेया मा होनखो बिदिख' मा खबर होनदों आरोना ओमफ्राय जा अजितआ र'लै रायजोफोर थाथ' ओंखाम जागोन थाथ' ओंखाम जाग्रोनां होनदों आरोना ओंखाम जाग्रोनां रायजोफोर थाथ' ओंखाम जाग्रोनां होनबाय आरोना ओमफ्राय जा निखुनजाया मा होनखो बाजै लाहा गोथाव जायो मालायसो होनदों गोथाव जायो दा बाराबा आंथ' दा संनाय नङा र' बिब' संनायखौ जानोसै ओमफ्राय जा सुनिला मा होनखो हाय आर इउ फिन अच्छा फिन मारने के लिए बोला क्या सुनिल ओमफ्राय जा अजया मा होनखो अके बाजै होनदों आरोना ओमफ्राय जा रजेया अन होनदों ओमफ्राय जा निखुनजाया मा होनखो बाजै आङो मैया मेसेज हरनायखौ मोनदोंना होनदो मायाव हरदोंमोन आं मोनासै दे निखुनजा नामखौबो बावगारना थादोंना आङो ओमफ्राय होमबाबो नुवासै आङो मेसेन्जाराव हरदोंमोन ना आङो माथो मोनासै मा नाम मोनलाय बावफिनबाय आं निखुनजा बर' ओमफ्राय जा बिरजना मा ओंख्रि संनो नागिरदों आब' संना दोनहैलाय होनदों आरोना आदसा दाउ बेदरसो ओंख्रिया ओमफ्राय जा निखुनजाया मा होनदों मेसेन्जाराव बाजै होनदों आदसा मा नाम मोनलाय ओमफ्राय आं नामखौ बावफिनबायसोमोन दै ओमफ्राय होनबाबो नागिरदोंमोन आं मोनासै माथो ओमफ्राय जोंहा सुनिला मा होनखो खाना हुआ बोला खाना नहीं हुआ सुनील नहीं बनाया ओमफ्राय जोंहा राज बसुमतारी अच्छा बेखौनो बावदोंहाय आङो आंबो लिरना दोननि र' नायनायनि आङो र'
आङो मोनासै मेसेन्जारा बिराद बिदिनो मा होनो मेसेज माबायोना आं नायानो बांसिनानो ओमफ्राय नोंखौ हरदों होननायखाय नायदोंमोन आङो ओमफ्राय नुवासै आं माथो ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो राजाया मा खालामदों रा बाजै राजाया मा होनो एगजाम बायदोंना लेखा फराया गेलेगासिनो दं आरोना ओमफ्राय जोंहा राभाया र' दे फैगोन होनदों दे निखुनजोआ मा होनखो अननानै नाय दे बाजै सना होनदों नोङो नै दा हरनानै दोनबासो नुगोन आङो नङाबा बोदोम लासावसो थाहैबायदां नागिरनानै माथावरसो जागोन आङो निखुनजा बर' ओमफ्राय जा अनसुमाया अजित मावजि होनदों ना मावजि होनबाय नो ओमफ्राय जा सुनिला मा होनखो बिउटिफुल होनबाय ना आदसा थेंक इउ जि ओमफ्राय अजया मा होनखो ए बाजै होनदों आरोना हरगोन दे बाजै निखुनजाया मा होनखो हरगोन दे बाजै होनदों ना दे हरनानै होगोन दे नोंसा सोर सोर दं बाजै न'आव होनदों आरोना ओरैनो जोंहा मा होनो फिसाला दं आरोना फिसाला सासे ओमफ्राय दा थानायाव मा होनो बैखिजा माने बिब' थायो आंनि निखुनजा बर' आंनि बिब' थायो आरोना ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो दे दोनहैहाय दाउ बेदर संना नायखौ भिडिअ खालामना आदसा दिन्थिहरगोन ना दे आब' सना दे दाउ बेदर संनायखौ मोनायाव एसे बादबनाय मोनो आङो भिडिअ खालामनो माने एसे खस्थ' मोनसै आङो मोनायाव नायनि र' आङो दायो बिरज'नानै ओमफ्राय जोंहा निखुनजा बर'आ नाइस फेमिलि बाजै होनदों आरोना ओमफ्राय बिफायाबोथ' न'आव थाया नालाय केम्पआवसो थायो ओमफ्राय जोंहा अनसुमैया मा होनखो रजे सना मा ओंख्रि संखो होनदों आरोना रजे सना मा ओंख्रि संखोनो अनसुमैया सोंदों प्रकाश नुजाफैनो हादों आरोना प्रकाश थैंक यू वेरी मच मेरे लिस्ट में आने के लिए प्रकाश कैसे हो आप बोला जी मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो खबर कैसा है आपका प्रकाश ओमफ्राय अजितआ आङो ओंखाम जाबाबो कमेन्ट लिरगासिनो बिमा होनदों आदसा दे थेंक इउ ओमफ्राय जोंहा पंकज ने क्या बोला लाइक डन थैंक यू लाइक देने के लिए पंकज जी मैं ठीक हूँ जी बोला अच्छा ओके ठीक है खबर अच्छा है ना सब अच्छा है क्या पंकज ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो आंबो सोलोंनो हागोन ना आब' सना संनायखौ आरोना सोलोंनो हागोन ना होमबा नोङो संनो रोङा नामा बिरजनागै रोंखागौदां गावहाबो ओमफ्राय जोंहा मनिराम नुजाफैनो हादों आदसा हाय आब' आदसा आइ एम एलिजा फैबाय जों
होनदों दे आगै दे लिजा मोनेराम निखुनजो मोनगोन मेसेन्जाराव हरना दोनबाय बाजै आं मेसेज दे निखुनजा बर' दा नायगोन आं आच्छा कार्तिका लाइभ फैदों नामा ओमफ्राय जोंहा मनेरा मा होनगोन मोनसिगोन र' होनदों आरोना आच्छा मोनसिगोन र' होनबाय ओमफ्राय निखुनजाया मा होनखो बाजैनि मिनिनायखौ मोजां नुथारो आं नंगौ नामा ओमफ्राय दिपकआ जा आच्छा लिरबाय आरोना आच्छा बि माबानिया ओमफ्राय जा अजितआ मा होनखोमोन सारलालै माथो ओंख्रि बिमा होनदों आरोना नों सारलालै माथो नों सारलालै माथो ओंख्रि बिमा होनबाय बुजियासैलाय अजितनै नोंसारालाय आच्छा नोंस्रालाय माथो ओंख्रि बिमा होनदों बुजिबाय जोंना माबासो दे ओंख्रिया अजित मा होनो दाउ बेदरसै जागोन आरोना ओमफ्राय जा मनिरा मा होनगोन आब' दा न' मोनबा फैगोन दे आगै लिजा दे जागोन दे ओमफ्राय जा निखुनजाया मा होनखो बाजै राजाया बेसेयाव फरायोनो आच्छा क्लास 1आव फरायो दासो निखुनजा बर' ओमफ्राय जा अनसुमाया मा होनखो बिरजन आं नोंजों लोगो जाबाय नोंबो आंजों लोगो जादो दे होनदों आरोना बिरजन लोगो जाबायनो नोंजों अनसुमैया ओमफ्राय नोंबो लोगो जादो होनदों आरोना अनसुमैजों ओमफ्राय जोंहा बिरजना मा होनखो इण्डियानिखौ संनो रोङाना आच्छा इण्डियानिखौ संनो रोङाना आङो आब' होनदों इटियानि ओंख्रिसो रोंगौ आं आब' होनदों इटियानिखौसो रोंगौ आरोना होमबा निखुनजाया मा होनखो बाजैया खैथायाव उन्दुयो होनदों आंनि उन्दुनाया टाइम गैया मालाबा 11टा साराय 11टा स्कुल थाबा ओमफ्राय बिदिनो माबायो आरोना साराय 11टायानो जायो बारहांलायो गरमथारना बाजै बे साननैसोआ होनदों आरोना देनजार गरमखा मा होनो कारेन्ट गैयाबाथ' थानो हाखाया बारखौनो नांनाय बायदि मोनला गरमा ओमफ्राय दे भिडिअ खालामना हर आब' होनदों आच्छा भिडिअ खालामना हर भिडिअ खालामना हर ना आपल'ड खालामनांगौ
ओमफ्राय जा भिडिअ खालामनानै आङो नागारनांगोनसो बिरजोनाखै ओमफ्राय जा निखुनजाया मा होनखो बाजै ना मा मबाइल होनदों आदसा इयो आंना माबा मा होनोमोनलाय रियेलमि ना मा होनोमोनलाय गबाय जाबा लानानै माबाखौ केमेरा गला मबाइल लानानै नामखौ बावबाय दे खिथुखै केमेराया गलसो आंना नायनोसै खिथानोसै र' आयौ मा थाम्फै बिरखोसै नंगौथ' आरो रियेलमियानो रेडमि रेडमि नामा होनदों ना रेडमि नङा रेडमि माने रेडमि रेडमियाथ' रेडमि ओमफ्राय बियो रियेल मा होनगोन रियेलमि रियेलमि ना मा बुंनो रोंबावला सिखुंखै जा केमेराया गल आरोना बियो सिखुंखै केमेरा गला रिलोम मबाइलावसो नायबावबाय आङो नै कभार बख'लायनानै ओमफ्राय दामिथार खोमा होनदों रिलोम आरोना दामाथ' मा होनो बारा दामाबो होनजायो 20 थांस्लाबासै खोमा 20आनो थांस्लाबाखै आरोना ओमफ्राय जा अनसुमाया मा होनदों निखुनजा बर' आङो नोंजों लोगो जादो आंबो नोंजों लोगो जाबाय दे होनदों निखुनजा बर' अनसुमैजों लोगो जादो होनदों आरोना लोगो जाबायनो अनसुमाया नोंजों निखुनजा बर' ओमफ्राय जा अजितआ मा होनखो आंनो नोंखौ थगायदोंसो बिमा हाबा जानायसो सबाब नोंखौ थगायदोंसो बिमा हाबा जानायनिसो सबाब बिदि आरोना अजित बिफा मा आं बारा बुजियासै माने थगायदों माने सोर आं सरि नोंखौ थगायदोंसो बिमा हाबा जानायनिसो सनाम हाबा जानायनि हाबा जानायसो सनाम आरो बुजियासैलै हावजि ओमफ्राय जा मा होनखो बिरजना दसे थगोनसै आब' आं ओंख्रि संनोहाय होनदों दे बेटाव दे जेबो नङा दे ओमफ्राय जा एजेट नुजाफैनो हादों आरोना हाय आब' होनदों आरोना हाय आगै ओमफ्राय जोंहा निजय बर'आ हेलौ बियानि होनदों आरोना हेलौ
बियानि मा खबर एजेड एन निजय ओमफ्राय जा जिस्कोल हाय ओमफ्राय जा अजितआ रिलोम बुरै जाबायलै आदसा रिलोम ना बुरै जाबाय होनदो आरो ना मिया बुरै जाबाय मबाइलखौ होनदों नामाब्रा रिलोम ओमफ्राय जा एजेडआ मा होनगोन लाइक दाना बुंबाय थेंक इउ एजेड आगै सना ओमफ्राय जा मनिरा मा होनखो मोनफैबाय आब' होनदों मोनफैबाय आरो ना आगै दे ओमफ्राय जा निखुनजाया जागोन दे होनदों आरो ना ओमफ्राय जा अजया बाजैया बेसे आदसा फरायनाय होनदों दहायबो सोंदोंमोन दांलै खिथाबाय थाला आं लाजियो आं एसेल' फरायनायखाय बाजैया बेसे फरायनाय होनदों ना दहाय सोंनाया सोरमोनब्रा ओमफ्राय जा निखुनजाया मा होनखो अनसुमै नोङो माहानि होनदों आरो ना अनसुमै नों माहानि होननानै सोंबाय जोंहा निखुन्जा बर'आ ओमफ्राय जोंहा निजय बर'आ मा होनखो बियानि नोंनि जायगाया बहा होनदों आरो ना आंनि जायगाया बङाइगाव ओमफ्राय जोंहा राभाया मा होनखो अनसुमै मोसाखावरि साब खालामबाय होनदों आरो ना अनसुमै मा होनो अनसुमै आगै साब खालामबायनो राभाया नोंखौ मोजां राभाया मा होनगोन दे फैगोन र' होनदों आरो ना मोजां बिरजना दे ओंख्रि संबा भिडिअ खालामथार आब' सना होनदो दे आगै दे जागोन दे बिरजन ओमफ्राय जोंहा मनिरा मा गाबोनबो दङ परिमाखौ खावा होनदों आदसा परिमा खावा गाबोनबो दङ होनबाय आरो ना ओमफ्राय जा अजया मा होनदों अजय दैमारिया खोन्थाहर दे खनसेल' होनदों आं खिथाबाय थायालै आं फरायला माने बारा फरायाखै आङो अजयाखै ओमफ्राय जा निखुनजाया मा होनखो बाजै आङो दोनथ'बाय दाहाय मेसेजखौ नाय दे बाजै सना दे नायगोन आङो दे अनसुमाया मा होनखो निखुनजा आङो मोसाबावनि ओमफ्राय जोंहा बाजै आङो दोनथ'बाय दे ओमफ्राय जोंहा अनसुमाया होनगोन निखुनजा आं मासफाटनि होनदों आरो ना जा अनसुमाया निखुनजा आं मासफाटनि होनबाय ओमफ्राय जोंहा मनिरा मा होनखो हाम्फुखौ सार्च खालामखाबाय नामा आब' होनदों आरो ना हाम्फुखौ नामखौनो दहाय लानानै माबाफिनदोंलै आंहा लिरनानैसो लाफिनसै आङो दहाय सानसुआव सार्च खालामदोंमोन आंहालै ओमफ्रायो स्क्रिनशट खालामनाया मायाव थाखो जाजाखोना जाजादियाथाय नै जालायबाय जोंनिया घटनाया आसलि घटना हाम्फुखौ सार्च खालामखाबाय नामा आगै आगै आं स्क्रिनशट खालामनायानो अबाव थादों दहाय सानसुआव माबाबाय थादोंमोन आङो मोनासै ओमफ्राय जोंहा निखुनजाया मा होनखो फेब्रुवारियाव मा नाम नोंना आदसा सरि फेसबुकआव मा नाम नोंना अनसुमै होनदों आरो ना फेसबुकआव मा नामनो अनसुमै नोंनिया ओमफ्राय जोंहा मा होनखो राभाया सोर मासफाटनि होनदों सोर मासफाटनि होनदों आरोना जोंहा राभाया ओमफ्राय जोंहा अनसुमाया मा होनखो अनसुमाया दे राभा सना होनदों आरोना ओमफ्राय जोंहा राभाया ओंथि होनदों ओमफ्राय जोंहा निजया मा होनखो जोंहा बियानिया मा बारा मिनिनो रोङा नामा होनदों आरोना बारा मिनिनो रोङा जाबावबाय नामा
ओमफ्राय माथो मिनिनायानो जाथारा खनसे गोदै मिनिना होलाय बियानि होनदो आरोना इदिसो होमबा निजय बर' इदिसो आं गोदै मिनिनो रोङालै ओमफ्राय जोंहा मा होनखो मनिरामा आब' गुड नाइट आब' होनदो दे गुड नाइट दे आगै ओमफ्राय जोंहा निखुनजाया मा होनखो मैयाबो बे समावनो थांदों कारेन्टआ होनदो बिदिनो जारलासो ओमफ्राय जोंहा अनसुमाया होनखो बेनो अनसुमै बरावनो होनदों अनसुमाया मा होनखो बेनो अनसुमै बर'आवनो होनदों बेनो अनसुमै बर'आवनो होनदों आरोना बेयावनो होनो अनसुमै बर'आवनो ओमफ्राय जोंहा राबाया दे हो देनामार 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 दिनामार दे दिनामार ओमफ्राय जोंहा मनिरामा मा होनखो हामफुआ नायबाय थादो एलबिखौ अन दोनदो बे होनदो आरोना आदसा ओमफ्राय ओइ साउन्ड फैबायलै बाबा ओमफ्राय जोंहा प्रमदा मा होनखो हेल' बाजै होनदो ना हेल' ओमफ्राय जोंहा निजया मा होनखो मानो फरायनायखौ खोन्थानो लाजियो बियानि आदसा फरायनायखौसो आं खिथाखांबाय दहाय सानसुआवबो लाजियो नाङा खोन्थादो होनदो आरोना आदसा आरो नों आरो सोर दासो जादों मिनिनाया बियानि होनदो नोंगौ नामा बियानि आं खिथालागासिनो जारलालै खिथालागासिनो दङ माथो सनाफोर ओमफ्राय जोंहा मनिरामा मा होनखो जा गरम जादों जा गरम जाखादों आगै ओमफ्राय जोंहा ओइ सानसुआव नुजाफैदो आरोना लाइक दान बिमा होनदो आरोना आदसा थेंकिउ लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओइ सानस' ओमफ्राय जोंहा अजया मा होनखो देब्रा आं खोनायाखै दहायो खोन्थादोंमोनदांलै दै ओमफ्राय मा होनो आं बारा फरायाखैलै 12खौनो पास जायाखै आङो सनाफोर ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनदों मा ओंख्रि बाजै होनदों ओंख्रिया जोंना दाउ बेदरसो दिंगा आगै ओमफ्राय जोंहा एम मोसाहारिया सुक दासो फैदों नामा होननानै सोंदों आरोना सुक दासो फैदों नामा होननानै सोंदों आदसा सुके दासो फैदों नामा होननानै सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो मा देदो बाजै होननानै गाबबाय मा देदों बाजै आदसा जेबो देयाखै दिंगा आगै ओमफ्राय जोंहा दिंगाया मा होनखो दिंगाया मा होनदों निजया मा होनखो जोंहा आंथ' खोनायाखै बियानि अन्नानै होद खनसे खोथादो होद आं खिथाबाय थालाब्रै बियानि बे एलबि स्क्रिनाव बे एलबि मा होनो स्क्रिनाव खोनाजोब्बायसो बियो ओमफ्राय जोंहा एम मोसाहारिया मा होनखो जोंना आदसा जोंना गोजांदोंसो सिस्टार होनदों नों बबे जायगायाव दं एम मोसाहारि गोजांदों जोंना गरमानो थानो हाया एकदम कारेन्ट गैयाबाथाय ओमफ्राय जोंहा निजया मा होनखो बियानि बेसे जाखो खुदियाफोरा आदसा आंना सासे बियानि खुदियाफोरा ओमफ्राय जोंहा अजाया मा होनखो देब्रा खोन्थादो होनदो आइया होद खिथाखांबायलै आङो अजय आगै खिथाबाय थालालां बे स्क्रिनाव ओमफ्राय जोंहा एम मोसाहारिया मा होनखो कर्नाटकआव आदसा
कर्नाटक स्टेटआव दं दा नंगौ आरोना ओमफ्राय मानो गुंग्राय सुरोबबाय थाखो मा होनो गगा मोनदों आङो दाख्लै मोनायावनो मा होनो दुगैना खर' लोबदोंमोन बेसो मोनखो ना थान्दा लोंबाय थानायासो मोनखोथाय गगा मोननानै ओमफ्राय एसे देहायाबो बोरैबा जादों आरोना होमबाबो एलबि होसोमलागासिनो आंनोबो माबा नांगौखाय होसोमगासिनो आं WT नांगौखाय होसोमगासिनो ओमफ्राय एसे लोमजाबाय आरोना गगाजोंनो दहाय फुङावबोमोन मैयानिफ्रायनो ओमफ्राय जोंहा अजया मा होनदों आं सोंबाय थागोन आं खिथाखांखाबायब्रा आगै सना ओमफ्राय एमसा मा होनखो कर्नाटकआव दा कुल होनदों आरोना आदसा थान्दा कुल नबरत्न बै माबा मा होनोमोनलाय गबिन्दानि मोनसे माबा एडभार्टाइस होयोमोन ना थान्दा कुल नबरत्न ओमफ्राय जा अनसुमाया मा होनखो ओइ सानस' आङो नोंखौ साब खालामबाय आंनिखौबो साब खालामदे होनदों आरोना ओइ सानस' नोंखौ अनसुमाया साब खालामबायनो थांखो ना माखोथाय ओमफ्राय साब खालामफिननो थिनदोंमोन अनसुमैया ओमफ्राय जोंहा दिंगाया नंगौ ना एमब्र' कर्नाटकआव मा खालामदों होनदों जोंहा दिंगाया नोंगौना ब्र' कर्नाटकआव मा खालामदोंनो खिथाहरदो दिंगा आगैया सोंदों एम मोसाहारि ओमफ्राय जोंहा निजया मा होनखो बियानिनि हाथाया आंनि बादिसो आयु मा होनलाबायखो ओमफ्राय मा होनखो खदाल बायदि गिदिर नोंनि हाथाया मा जानानै गिदिर जानाय मोनथियाहाय नै स्क्रिना मानो बिदि नुयो माथो मोगथाङाव आंनि हाथाया ओरैबायदि साइसब्रा नै स्क्रिना मानोबा बिदि नुयोहाय मा होनो गिदिर बिदि नुयोथाय नै गिदिर आरोना ओमफ्राय ब्रास खालाम एसे लावसिनबायबो आरोना मा होनोमोन निजय बर' बियानि मा बुंबावनो आरोना गिदिर नुथारो नामाब्रा हाथायखौ आच्छा खदाल बायदिबाथ' आयो खदाला खम गिदिर नुयो बियो होमबाना ओमफ्राय जोंहा SBTY नुजाफैनो हादों आङो फैदोंमोन रागा जोंनो नांला दे होनदों आदसा रागा जोंनो नांला दे मानो जोंनो आंलाय रागा SBTY मानो जोङा नै ओमफ्राय जोंहा एम मुसाहारिया बे सुखे सानस'आ आंखौ नुबा खारग्राखासो जाबायलै दाना होनदो खारबायबो खोमाथ' बियो गैला सानस'आ थांबाय खोमा नोंखौ नुबा खारो होमबा बियो मानो खारो बेबा ओमफ्राय जोंहा एसआ मा होनदों जोंहा हा मिनिदों आरोना ओमफ्राय जोंहा मनिरा मानो मिनिनो ओंखारखो आगै ओमफ्राय जोंहा मनिरा मा होनखो बाय दे आब' गुड नाइट दे आगै सना दे गुड नाइट जोंहा एम मोसानाया मा होनखो प्रफाइल चेक खालामना नाय मा खालामनो अब्लानो मिथिगोन दिंगा आगै प्रफाइलखौ चेक खालामना नाय होनदों आरोना मा मावो होनबानो मिथिगोन होनदों जा एम मुसाहारिया माबानो ना फौजि होनदों ना आर्मि होनदोंमोन नामाथाय ना ओमफ्राय जोंहा निजया जोंहा मा होनखो बियानिया गिदिर जानांगौ हाथाया मानोना गिदिरबासो बेदर हारा आयौ अरनो हायो बियानि आङो बेदर हारा अरनो हाया हाथाया गिदिरबाबो बेदर हारा अरा आङो अरफेरा आङो बियानि मोदोमखौल' जायो आङो बासिनो
ओमफ्राय जोंहा मा होनगो एसआ मेम मा माम माम जाबायना जायाखै बिमा होनदों आदसा माम जाबायना जायाखै बिमा होनदों आरोना जाथ'वाखैनो फिफा मा होनो एस बिटि वाइ जाथ'वाखै आरोना ओमफ्राय नै फैबाय आं थांसै बैयाव दसे थाबावनानै दोननोसै माथो बै माथो न' सिङा खोमसिमोनब्रा लाइन फैनायावनो दा मोनसेखौ होआखैमोन नामाब्रा मोजां एसा मा होनखो दाबो जाया हो जायाहाय जाया दाबो जायाहाय जाहा थुमा होनबाय जाखांना होनो जायाहाय जाहा थुमा होनबाय जाखांना होनो आरोना इसा ओमफ्राय जोंहा निजया मा होनगो आङो दोनथ'बाय बियानि जाहैलायनोसै बियानि दे जाहैलायदो दे ओमफ्राय जोंहा एसा हा बुजियाखैनो बुजियाखैथ' आरो आङो आगै मा होनो सरि मा लिंदोंमोन खैथा जाखो 8:30 ग्रोबाव दोनसैलै ग्रोब जाबाथाय बुजियाखैथ' आङो एस बि मा होनो बिटिवाइ बुजियाखै आं अनसुमैया मा होनगो एम मोसाहारि नोंनियाव साब खालामबाय आदसा एम मोसाहारि आङो नोंनियाव साब खालामबाय नोंबो आंनिखौ साब खालामबाय दे होनदो आरोना एम मुसाहारि अनसुमाया नोंखौ साब खालामबायमोननो आरोना ओमफ्रायो नोंखौबो खालामफिनबाय नामा थांखोना माखोथाय ओमफ्राय जा एस बिटिवाइ मा होनगो र' दसे थाना नोंनि भिडिअ फुल वाट्स खालामबाय दं बिमा होनदो आरोना दे होमबा गोजोनथों थेंकिउ गोजोननाय थागोन फुल नायबासो वाट्सखौ मोनो आंबो मानसिफोरनिखौ फुल नायनानै हरो ओमफ्राय मानसिफोरा नायना नायाथाय मिथिला ओमफ्राय जा एस बिटिवाइआ मा होनखो नाथाय गावहा आंखौ सर्ट भिडिअखौसो साब खालामदों नङा मा होनो दहाय ओरै जादों आङो ना आगै सरि मा लिंदोंमोन दहायो मा होनो बे एलबियावना आङो नोंनि मा होनो लं भिडिअआव साब खालामदों आं आगै ओमफ्राय सर्ट भिडिअखौ आङो नायदों आरोना ओमफ्राय एलबियाव थानायाव आङो लं भिडिअखौ नायनो एसे टाइम नांगोन नालाय आगै ओमफ्राय आङो एलबि दोननानै नायफिनदोंथ' आङो खोनासंफिनदों आगै नोंनि माबाखौ समखौ आगै मा लिंदोंमोनथाय बिमा लिंदों ना बिफा लिंनोसै आं होनबालाय ओमफ्राय नोङो आङो फुल भिडिअ नायो आरोना मानसिफोरनिखौ ओमफ्राय मानसिफोरखौ आङो मिथिलालै आरो सल'खौ आंना फिसालाया माबा होबावबासो बन्द' खालामहोबावो आरोना खोनासंनानै मोसाबावो आरोना
नोंनिखौ SBTY बै गंसे मबाइलजोंबो साब खालामना हरनानै बेयाव माबागोन आङो र' ओमफ्राय अनसुमाया मा होनगो आङो ओंखाम जानो दे दे अनसुमाय दे ओजा SBTY मा होनगो आंहाबो टाइम जाबाय एलबि होनायनि आदसा खैथायाव होयो ओमफ्राय जा जेबो नङा दे जाबाय बिमा होनदो ओमफ्राय SBया अनसुमै अनोब्ला जयेन खालामदो अनसुमै जयेन जानो अनोब्ला SBTY चेनेलजों दासो लाइक होदो दै बिमा होनदो दासो लाइक होदों दै बिमा होनदो दे थेंक इउ आरो आङो एलबिडेनियावनि खालामखानि र' साखना एलबिडेन बाथाय माबागोन माबोरै जायो नोंजोंलाय बाबा र' आं होफिनगोनब्रा र' दसे थाथ'बाबो दासो लाइक होदों ओमफ्राय एसबि मा होनगो आरो 40 मिनिट दंबावो होनदो 40 मिनिट दंबावो आरोना र'लै जागोन दायो जानांला मानो जानांला एम्फौआ दे जानांला साखौबो होनो लोङो नै नों मबाइलखौ लानानै जायासैसोलै फैयासैसो माबायासो होलै नोङो र' नै मबाइला नै जायासै ने मानो जायासै र' ओमफ्राय जोंहा मा होनदोंमोन 40 मिनिट दंबावो होनबाय जोंहा सनुआ मा होनखो आब' आं फैलायबाय होनदों आरोना सनुआ दे थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा SBTया मा सरि बिमा टाइम जाबाय 2 मिनिटल'सै आदसा 8:30 होयो होमबा दे आं दोननोसै आङो नैबे मोनसे मबाइलाव मा नेटआ जानांला पेन नाम्बार र' नेटआ मानो फैयासैथाय जानांला हाय थां बाबा थां नोंखौ माबा खालामग्रोनि आङो र' 8:30 PM जाबाय आं एलबिफोरनि फैदों दसे एलबि होयो फैदो दसे दे र' जागोन दे नैयाव साब खालामनो नागिरदोंमोन आं नोंखौ मबाइला माबा नेटआ फैयासै बेयाव नेटआ जोब्बाय मानो फैयासै बाबानो लाबा मानो बिदि जायो जाबाय र' हो गया SBTY आदसा माबा बारखानाय ना होमबाबो माबा खालामगासिनो अरे मुश्किल अरे बस शीशा भी नहीं बचेगा अरे old Bodo Rode bima sasu ini produk deh kalau itu saya lakukan ini jangan keras nanti kalau saya tangan keras nanti saya lakukan apa mana kalau apa mana geser nanti geser nang benar dan lain kan Masareta maja esman ke SBTY man ke rode bima susu heuina igrani deh andana susu heuina super heuini igrani deh andana sasina na susu susu grani deh andarana deh maja birjana man ke hai
आब' फैफिनलायबाय आंहाबो होनदों दे ओमफ्राय अनसुमाया SBTY आंनिखौबो साब खालामदो दे होनदों SBTY अनसुमायखौ साब खालामनांगौनो ओमफ्राय जोंहा सनुआ मानखो मा खबर आब' होनदों खबरा मोजां आगै आंनिया ओमफ्राय जोंहा सनुआ मानखो लाइक दान आब' होनबाय थेंक इउ आगै लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आगै मोजां एम मुसाहारिया अनसुमै बर' लोगो जाबाय दे होनदों अनसुमै एम मुसाहारिया लोगो जाबायनो लाइकआ थांफिनलायबायसो माथो नै सोरबा सोरनियाबा लाइकआ थांफिनलायबायसो आंना लाइकबो होनो होदो दे सनाफोर सोरनाबा लाइकआ थांफिनलायबायसो होनो मोजां बेथना मा होनखो जाखांबाय नामा आब'नो जायाखैलै आगै ओमफ्राय जोंहा ब्लेक कब्रा नुजाफैनो हादों फैलायबाय गयलाय गय ब्लेक कब्रा मा होनखो गयलाय गय नोंनि फैलायबाय आं नोंनि एलबिया होनदों आरोना दे गोजोननाय थाबाय ब्लेक कब्रा ओमफ्राय जोंहा दिलसना आयु दाबो जायाखै आरो होनदों ओहो जाथ'वाखैनो माथो आंनि माबाया लाइकआ खमायफिनलायबाय सोरबा लाइकखौ लांफिनबायसो नामाब्रा लाइकआ माने खमायलायबायसो माथो आंनालाय ना थाङोसो नामाब्रा ब्लेक कब्रा मा होनगौ आं लिरनो रोङालै बारा होननाय जेबो नङा दे मा होनो ब्लेक कब्रा ओमफ्राय जोंहा उमेशआ मा होनखो बिहु सं टाइप टिप किया भिडिअ उमेश आसाम बोला अच्छा बिहु सं टाइप किया वीडियो बोला अच्छा और उमेश आसाम बोला थैंक यू उमेश मेरे एलबी सुनाने के लिए ओमफ्राय जा सनुआ मा होनखो आंनि खर'आ ना मोजां नङा आंनि खबरा मोजां नङा होनदों आरोना सनुआ मानोलै ओमफ्राय जा बिरजना मा होनखो बे ब्लेक कब्रानि मिनिंआ मा जायो बे ब्लेक कब्रानि मिनिंआ मा जायो होनदों आरोना दे सनाफोर आङो माबानोसै आरोना दोननोसै आङो एलबिखौ दे सनाफोर अभी एलबी रखती हूँ गाइस कौन है लाइक नहीं किया तो लाइक करो प्लीज सोर लाइक होनो बावदोंमोन लाइक होदो दे सनाफोर आङो दोननोसै दे कब्रानि ओंथियाबा मा नोंसोरसो मिथिसिगौलै सनाफोर भिडिअ आपल'ड खालामथाराबो होनदों आरोना
बेदरखौ संबायसो नामा गाय सिस्टारा आङो नाजागोन दे आगै मा होनो बेदर जानायाथ' जोबखाया नालाय गाबोनफोरबाबो जागोन नालाय मालाबा माने साननैसो थानानै जानाय जाबा आं खालामगोन दे बिरजन आगै दे बा दोननोसै दे बिरजन ओमफ्राय सोर सोर दं बाय बाय दे गासिखौबो बाय बाय लादो दे जासुनाम सना मा होनदों मानोना जों गामियाव लेवाबो साफा दं लेमाबो साफा दं जों गामियाव मानोना जों गामियाव लेवामो साफा दं होनोना साफा दं माखौ खिथाखोथाय आगैया सनुआ मोजां बिसना अके आब' होनदों दे बाय लादो दे सनाफोर दे बाय बाय दे गासिखौबो दे सनु बिरजन सोर सोर दं आब' सना होनबाय सिटारगोन आगैया दे बाय बाय गासिखौबो दोननोसै आङो दे बाय बाय जाला आं माबानोसै दे दोननोसै लोगोफोर सनाफोर